बर'नि सावथुन मुलुगाव आलायारन सोदोबखौ खोनायै रावबो गैया। जों बर'फोरनि सावथुन बुङोब्ला बयनिबो गोसो आरो बयनिबो गोरबोआव आलायारन सोदोबानो फैग्रोयो। मानोना 1984 मायथाइयाव डकुमेन्टारि दायना, बे दायना सावथुना डकुमेन्टारि ओंखारनायनि उनाव 1986 मायथाइयाव बर'नि आबुं सावथुन आलायारन, बे आलायारन सावथुना ओंखारदोंमोन आरो बेयो गिलु बालु रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदोंमोन। दा दिनै जोङो बे आलायारन सावथुना बोरै जाजेनामोन, आलायारन सावथुनखौ सोर दिहुनदोंमोन, बेनि आन्दोआव सोर सोर दंमोन, बेखौ सोर सानग्रोदोंमोन, बेनि गासै गुदि बिजौ बाथ्राखौ मिथिनो थाखाय जों आलायारन सावथुननि बिथोनगिरि थामहिनबा डाइरेक्टर बिथां जोंदाव बड'साखौ लोगो हमनो थाखाय जोङो जोंनि क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो क'क्राझार फिथिखा थुनलाइयारि गौथुमनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनो थाखाय जों बिथांनि न'खराव दिनै जों सफैदों। दा जोङो आलायारननि गासै गुदि बिजौ बाथ्राखौ मिथिनो थाखाय दा जोङो बिथोनगिरि बिथां जोंदाव बड'सा, जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिगोन। जोंदाव बड'साखौ मिथियै रावबो गैया, खोनायै रावबो गैया। दा फिथिखा थुनलाइयारि गौथुमनिफ्राय खुलुमनाय थाबाय, गोजोननाय थाबाय। आरो बिनि सिगाङावनो आं बे मा होनलाय फिथिखा थुनलाइयारि गौथुम ओमफ्राय आरो साख्रिआवला बर' साख्रिआवला माने गौथुमनि बे फैनायखाय आं जोबोद माने हामनाय बावनाय जाबाय। साबायखर थाबाय। दा जों फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बर'फोरा 1984 मायथाइयाव मोनसे डकुमेन्टारि सावथुन नुनो मोन्दोंमोन। बेखौ क'क्राझारनिफ्रायनो दिहुननाय जादोंमोन। बे डकुमेन्टारि, एक्सुवेलि बेखौथ' सावथुन बुंजाला, मोनसे डकुमेन्टारि सर्ट फिल्म, बेखौ दायना बुङो। दायना, बेखौ नोंथाङाबो मिथिगौ। बे 1984 मायथाइयाव ओंखारदोंमोन। दा बिनि उनाव बर'फोरनि गेजेराव आबुं सावथुन थामहिनबा माने फिसार फिल्म बुङोब्ला आलायारनानो ओंखारजेनदों आरो बेखौ 1986 आव बे रिलिज जादोंमोन। बेखौ जोंबो बै समाव नुनो मोन्दों। आरो बे सावथुना ओंखारनायनि उनावनो माने बर'फोरनि गेजेराव गिलु बालु मोनसे दोहौ फैदोंमोन, आलायारन दोहौ। जे माने बर'फोरनि गेजेराव माने मोनसे फिसार फिल्म ओंखारदों, बेखौ नायनो थाखाय बयबो माने हांखुर जादोंमोन माने। दा बाथ्राया जाहैबाय, बे आलायारन सावथुनखौ दिहुननायाव नोंथाङा गुदिनिफ्रायनो नांथाबनानै दंमोन। दा जों मिथिनो लुबैनाय बाथ्राया जाहैबाय, बे आलायारन सावथुनखौ दिहुननायनि जि कनसेप्ट, माने जि सानग्रोनाय, बे बाथ्राखौ बोरै बोरै सोर सोर सानग्रामोन जे बर'फोरनि गेजेराव मोनसे आबुं सावथुन दिहुननांगौ होननानै? बेखौ जेला आं 1976 आव मेट्रिक पास जानानै आं शिलंआव फरायहैदों आरो बाव फरायै माबाबाय 1980 सिम थादों शिलंआव आरो 5 बोसोर। दा बे जेला आं कलेजाव फरायो, बे समाव मोनसे जिनिसखौ आंखौ दुखु मोनहोदोंमोन आरो, माने गुबुन गुबुन बेंगलि, एसामिस, गुबुन गुबुन हारिफ्राव फिसार फिल्म दं आरो। बे समावथ' फिल्मनि बिराद जों नायो, नायो। जोंनि बर'आव मानो गैया, बेखौ नायनानै बिराद सोंनाय फैदोंमोन आरो माबायाव, बे जेला कलेज फरायो आरो। इभेन बे समाव जेला कलेज फरायोमोन, बे समाव आं बिराद माबामोन आरो, एनसिसि लायोमोन आं। माने गोसोआ माबा आरो बिरादनो आर्मियाव हाबनो बा मिलिटान्ट टाइपनि आरो, माने आर्मियाव हाबोमोन आं। कलेजाव, स्कुलाव, हाइ स्कुलाव फरायबाबो एनसिसिआव दंमोन, हजोंबो शिलंआवबो फरायबाबो एनसि लादों। ओमफ्राय बेनो टाइकान्ड' सोलोङो बिफर 1980 आरो ओमफ्राय 78 माबाफ्राव टाइकान्ड' सोलोंलायदों, मार्शियेल आर्ट्स आरो। माने बे समाव बिराद गोसोफ्रा माने एकदम माबा, माने बे समाव एकदमबारे आं मा खालामनो, बे माने माबा मिलिटान्ट टाइपनि आरो गोसोआ आरो। बे समाव ना बे माबा, बे समाव मा हा सिङाव थांनोसै आरो। माने प्लेनआ बे समाव माने मिलिटान्ट माबा हा सिङावसो थांनायनि आरो। सोरबा लोगो मोनफ्लांबा माब्लाबा थांफ्लांगौमोन खोमा आरो। बे समावनो रियेलाइज जाबाय मा, हा सिङाव थांनायनिफ्राय हा सायावबो नांगौ जोंनो। हा सिङाव माने मिडिया, फिल्म दस्रायाव दं, हा सिङाव थांस्लायस्लाय हा सानिखौ नांगौ। बेबायदि मावनांगौ आरो, बे बिराद इम्परटेन्ट आरो। हा सिङाव थानायाबो एसेबां इम्परटेन्ट, हा सायाव थानायाबो इम्परटेन्ट। हा साया माने बेबायदिनो बाहेरायाव मावनाय, जेनेबा मिडिया बिराद मिथिया, बर'नाव मानो मिडिया गैया, बिराद आंखौ बिराद माबा कुइसन खालामोमोन आरो। ओमफ्राय आंथ' बिराद लाइब्रेरि फरायोमोन, लाइब्रेरियाव थाङोमोन आं। उन्दैनिफ्राय हाइ स्कुलावबाबो थाङोमोन आं, बे कलेजावबो फरायो, लाइब्रेरियाव थाङोमोन। ओमफ्राय बर'नावबो फिल्म खालामथारनांगौ आरो। दा बेखौ फिल्म खालामबा बे दानि बादि जों जेराव मोनो फिल्म बेबायदि मोनामोन बे समाव। फिल्मा बिराद आगोमा आरो बे समाव।
फिल्मा खालि केलकाता माबा केलकाता नंगौआसो मुम्बाइ ओमफ्राय माद्रास बावल' जायो फिल्मा बाव लेबरेटरि दं लेबरेटरि नङाबानो जायामोन स्टुडिअ दं स्टुडिअ दं ओमफ्राय फिल्मखौ बोरै खालामो बेनाथ' बिराद कमप्लिकेटेड दानि बादि एकदम बे सिम्पोल नङा दा आरो बे समाव बिराद कमप्लिकेटेड फिल्मा दा जुदि आं सानबाय बे समाव दा फिल्मखौ खालामथारनांगौ मोनसे हा सिङाव थाङा हा सायाव थानोसै आरो दा फिल्मखौ खालामनांगौबा आं माबा टेक्न'लजिखौ सोलोंनांगोन आरो टेक्न'लजि दा बे समाव मिथिबाय आं माने माबा फिल्म सोलोंबा फिल्म एन्ड टेलिभिजन इन्स्टिटिउट इन्डिया पुनायाव दं आरो बेयावनो बे गभर्नमेन्टनि इन्डियान गभर्नमेन्टनि एकदम फुरा मोनसे इन्स्टिटिउटखौनो बायनानै एकदम बाव फसंनो आरो बे समाव माने फिल्म सोलोंबा माबा जेरावबो मोना बावसो थाबनांगौ जुदि आं बर' फिल्म खालामथारनांगौबा आं बे इन्स्टिटिउटआव हाबनांगोन आं होमबासो आं खालामनो हागोन आं एकदम आंना बिराद डिटारमाइन आरो थांथारगोन जेरैखि जाया बिराद उसुबिदा जायो माबाबाबो जेला 1980 आव जेला कलेजाव माबा जोब्बायमोन जेनेबा शिलंआव जोबथ'बाय आरो जेनेबा फोजोबथ'बाय ओमफ्राय बे समावनो माबा लाइब्रेरियाव फरायनायाव मोनसे जिनिस मोनबाय आं एफटिआव थांनो फरायनायावथ' बे एडमिसन मोननाया बिराद गोब्राब आरो आंनि थाखाय माने फिल्म एन्ड टेलिभिजन इन्स्टिटिउट इन्डिया बाव मोनब्रै डिपार्टमेन्ट दं डिरेक्सनाव 10 जन लायो केमेरायाव 10 जन एडिटिंआव 10 जन साउन्डआव 10 जन आरो अल इन्डिया 10 जनल' आरो इयारलियाव खनसेल' 10 जनल' दा 10 जनाव सानैया 20% सिटआ मोननैया एसटि ओमफ्राय एससिनि थाखाय माबा आरो बा अल इन्डिया बेखौ कमप्लिट खालामनांगौथ' बिराद गोरलै बाथ्रा नङा बे गिखांदों खिन्थु आंहा नांथारगौ बर'नि थाखाय बर'आव फिल्म खालामथारगोन आरो माने बर'आव फिल्म नांथारगौ आरो बर'आव फिल्म नांथारगौ जेरैखि जा थांगोन होननानै ओमफ्राय बिराद लेखा नायोमोन ओमफ्राय बिनि आगोल मोनसे नुबाय आं माबायाव सेन्ट जेभियार्स कलेजाव मास कमिउनिकेसन फिल्मनि सोमोन्दै फोरोङो होननानै मोनसे लाइन बम्बाइनि सेन्ट जेभियार्स कलेजाव मोनसे मास कमिउनिकेसन दं बाव माबा फिल्मनि 1 बोसोरनि कर्सनि ट्रेनिं होयो होननानै आं मोनसे लाइन मोनसेल' मोनदों आरो ओमफ्राय ब्लाइन्डलि लिरना हरबाय आंबो बे सेन्ट जेभियार्स कलेज केयार अफ माबा जेभियार इन्स्टिटिउट अफ मास कमिउनिकेसन ओमफ्राय ओरैबायदि बिसोरबो आं लेटार मोना बे समावथ' लेटारसोब नालाय शिलंआव फरायबाय थानाय समावनो लेटार हरदों लेटार हरबाय आंनि लेटारखौ मोननानै आं फरायनो गोसो आरो फिल्म माबानो गोसो ओमफ्राय बिसोरबो आंनो रिप्लाय हरबाय आरो माने लेटार हरबाय जे नों माबा हर नोंनि बाय'डाटाखौ हर माबा हर ओमफ्राय ओरैबायदि जागोन बेलासि माने बेलासियावल' सप्तायावसो सानब्रै बा सानबासो कर्स जायो आरो बेलासि 1 घन्टा 2 घन्टा कर्स जायो आरो बेबायदि ओमफ्राय मोनबाय नालाय आं ओमफ्राय बे समाव 1980 आव 82-81 आव 1 बोसोराव बे समाव एफटिआव माबा गैयामोन कर्सआ बन्द आरो माबा आन्दलन जादोंमोन बे स्टुडेन्टफोरनि ओंखायनो 1 बोसोरनि थाखाय बन्दमोन आरो बाव ओमफ्राय बे 81-82 बे 1981-82 आव आं सेन्ट जेभियार्स कलेजावनो बाव माबा एडमिसन लाहैबाय आरो बेलासियाव कर्स फिल्मनि बेसिक गियान होयो आरो बाव जानुगुरुआवबो बे समाव एफटिआर पास जागोदान बेबो फोरोङोमोन आसामिस फिल्मनि मुंदांखा डिरेक्टर बे समाव सेंग्रा बे एफटिआर पास जानाय ओमफ्राय बेयाव फोरोंग्राफ्रा अरुणा बिकास होननाय बिसि फिसाय दं आरो फिसाया डिरेक्टर बिसि फिसायमोन बिसोर बे समाव हिन्दी फिल्म खालामोमोन बिसोरनो फोरोंमोन आरो ओमफ्राय बेनो गेस्ट लेक्सारबो फैयो बाव फोरोङो जास्ट माने बेसिक आइडिया आरो बाव मोननै माबा जायोमोन बाव प्रथमाव जों माने 1 बोसोर नालाय कर्सआ 6 मासाव माने फट'नि अडिअ भिजुअल प्रजेक्ट खालामनांगौमोन ओमफ्राय सेकेन्डआव जों माने ब्लेक एन्ड व्हाइट फिल्मनि आरो 35 नि माबा खालामनांगौमोन मोनसे साइलेन्ट आरो साउन्ड गोनांथ' बे कर्स नालाय ओरैनो साइलेन्ट आरो माबा एक्सपिरियेन्स थाखाय आरो बायदि माने बै समाव बे मोनसे माबा दंमोन माने सावथुननि बेलायाव माने मोनसे कालार आरो मोनसे ब्लेक एन्ड व्हाइट दंमोन आथिखालाव बे माबाया कनसेप्टआ गैया खिन्थु बै समाव दंमोन बिराद मोन आरो बे माने आसामावनो माने कालारखौनो दिहुननो हाया बिराद कर्स आरो बे समाव मोनसे फिल्माव गानखौल' कालार होयो बेखौनो बिराद गिदिर एसिभमेन्ट आरो बेबायदिमोन आरो बे समाव आरो ओमफ्राय बे जोंनि माबायाव बे 1 बोसोर कर्सआव फिल्मनि बिषय बेसिक गियान मोनो आरो ओमफ्राय दा जे अर्सना जोंनि बे डिप्ल'मा फिल्माव माने फाइनाल फिल्माव फिल्म खालामनानै जोंनो एक्टर एक्ट्रिस नांगौ नालाय बे जाखांफुनाय एक्टर एक्ट्रिस लायो दानि अर्सना पुरन सिं गैया होमबा बे समाव सिख्लासो आरो बे माने दिल्लीनिफ्राय बम्बाइआव माने स्ट्रागल खालामबोदों मडेल आरो माने माबा एक्टिं स्ट्रागल खालामबोदों बे दाथ' बिराद जाबाय बे समाव माने गोदानसो माने स्ट्रागल खालामबोदों आरो दा बे सिख्लामोन आरो बेखौ जों लादों आरो बेखौ बाहायदों अर्सना पुरन सिं आरो बे ओमफ्राय बेनो जाबाय ओमफ्राय 1 बोसोर कर्स खालामबाय आं बिनि उनावसो माबाबाय ओमफ्राय बे समावबो आं माने न'आवथ' थाखा फैसा हिसाब माबा नङामोन नालाय
बे समाव एक बोसोरखौ खुनु मथे खस्थ' मस्थ' फरायबाय आं 82 83 नि खोथा नङा 81 to 82 आव 81 to 82 सेन्ट जेभियार्स कलेजावनो थानो मोनदों आरो आच्छा हस्टेलावनो थाफानो मोनदों बे कलेजफोरजों ओरैनो थानो मोनामोन खिन्थु बे फादारजों रायलायनानै माबाजों शिलंनिफ्राय सासे फरायनाया दं थायोमोनथ' बे मास कमिउनिकेसन फरायनाय दा बेजों माबा नालाय जों थानो मोनदों आरो बे ओमफ्राय दा बे एक बोसोर कर्सआवनो बे समावनो आं फिल्म खालामबाथ' एफटिआवसो फरायथारनांगौ आरो बे खिन्थु बे समाव आं ओरैबायदि जाबायमोन हाब एफटिआव फरायबाथ' 3 बोसोर फरायबावनांगौ बिराद खर्स दं आं नांला आं बम्बेयावनो खामानि मावनानै बे माबा एसिस्टेन्ट माबा माबि खामानि मावनानै फिल्मखौ सोलोंनो सानदोंमोन आरो बे खिन्थु बेबायदिबो खामानिबो मोनलाबाया जानो मोनलाबाया ओमफ्राय आं थेवबो फरिखा होबाय आं फरिखा होनायावनो खनसेनो मोनबाय आं फरिखा माने मानि फरिखा माबा एन्ट्रेन्स एग्जाम एन्ट्रेन्सआ बिराद टाफ आरो अल इन्डिया नालाय आं बे समाव फरिखाखौ बबाव होआमोनलाय आं पुनेयाव होदों ना माबायाव होदोंमोन आं बम्बेयाव ना पुनेयाव होदोंमोन आं पुनेयाव सेन्टार दं जायगा होबाय आरो आं बे माबायाव फरिखा होबाय माने प्रथमाव फरिखा रिटेन टेस्ट ओमफ्राय आरो इन्टारभिउ जायो इन्टारभिउआव आं बे सामबेनेगल माबाया बे समाव एफटिआइ नि चेयारमेना सामबेनेगल इन्टारभिउ लाग्राया बिसोरनो आरो ओमफ्राय आंहा इन्टारभिउआव जोंहाथ' बे जों फिल्म खालामनाय दं नालाय बे ब्लेक एन्ड हवाइटआ बेखौ सिन्थाय माबालायबाय आं लाफालायबाय आं माबानि थाखाय बे देखायनो थाखाय आरो नांगौबा होननानै ओमफ्राय सामबेनेगला माबा चेयारमेन आरो बे ओमफ्राय सोंबाय बे नों माबा फरायदों नालाय आं बे जेभियार इन्सटिटिउट मास कमिउनिकेसन बे समाव गैयामोन जेरावबो मास कमिउनिकेसन कर्सआनो अल इन्डिया गैयामोनसै आरो रेयार मोनफा मोननैयाव थानो हागौ बेल'मोन आरो जेनेबा ओमफ्राय बे माबाखौ जेला सामबेनेगला नों माबायाव इन्टारेस्ट जाबाय आं डिरेक्सन जाबाय आरो ओमफ्राय आं नैबे माबाखौ बेसिक माबा गियान लानो थाखाय आं सेन्ट जेभियार्सआव 1 बोसोर कर्स खालामबाय होननानै बे 1 बोसोर कर्स खालामदों नालाय जेबो सोङासै आंखौ दा नों बबे डिपार्टमेन्टआव इन्टारेस्टेड जाबाय आरो डिरेक्सनाव ना एडिटिंआव जाबाय आं डिरेक्सनाव जाबायबो आरो थांजोबनो जाबायबो आरो माने गोसो जानानै फैखादों बे माबायदि मास कमिउनिकेसन कर्स खालामबायदों बे होननानै आंखौ बारा सोङासै आरो जाबायबो आरो आंखौ बारा सोङासै आं गिलायबायसो मा जाखो होननानै उनाव रिजाल्ट मोनबाय बेबायदिनो फरायनाय जाबाय आरो दा आंनि सोंनाया ओरैबायदिमोन बे आलायारन सिनेमाखौथ' जोंनि क'क्राझारनिफ्रायसो दिहुनदोंथ' बे आलायारनखौ दिहुननायनि बेलायाव माने सोर बे खोथाखौ सानग्रोदोंमोन जे बर'आव माने मोनसे फुल फ्लेजेड माने आबुं सावथुन माने दिहुननो बे खोथाखौ जोंनि क'क्राझाराव सोर सावरायग्रोदोंमोन दा जानोसै आरो बे जेला बे 1984 आव ना मामोन नामा दायनायाथ' जाबायथ' दायनाया सर्ट फिल्म डकुमेन्टारि नङा बे सर्ट फिल्म डकुमेन्टारि माखौ होनो डकुमेन्ट गोनां आरो माबाखौ स्ट'रि जुदि थादेरोबा बेखौ सर्ट फिल्म आरो दायनायाव माबा आं नुफेराखै दाबो दायनाखौ खिन्थु माबा स्ट'रि दंलायो आरो सेरजा दामलाय सर्ट फिल्म आरो बे जाबाय बेबो 35 mm स्टिं खालामदों आरो फिल्म फर्मेटआव आरो बे फिल्म फर्मेटआव आरो बे दा बिनि उनाव आलायारना बे समाव दायना जाखांबाय बिनि उनाव आं फैबाय ओमफ्राय फैनानै बे समाव आं जेला माने 3 बोसोर कर्स थ' माबाया एफटिआइआ 3 बोसोर कर्स ओमफ्राय सेमिस्टार वाइज 6 मास आं जेला 1.5 बोसोर जाबायमोन आरो बा 1 बोसोरनि उनाव फैदों आरो 1 बोसोरनि उनाव फैदों 1 बोसोरनि उनाव फैदों आरो जेला 1 बोसोर एफटिआइआव 1 बोसोर जाबानो बेयाव फैदों आरो जेला क'क्राझाराव फैदों आरो ओमफ्राय बे समावनो माबाबाय आरो 1 बोसोर बा 1.5 बोसोरानो जानोसै आरो बे समाव मा जाखो आं माने जेला दायनानै खालामबायबा आंहाथ' बे थांखियानो बर' फिल्म खालामनायसो आरो आं बे माबायावनो बम्बेयावनो 1 बोसोर फिल्मखौ बोरै खालामो मिथिखाबाय आरो माबायाव एसे आरो दाथ' बे समाव जों एफटिआइआवथ' जोंखौ हेन्डेल खालामहोजाबो गासिबो फ्रि आरो बे गासिबो मिक्स कर्सजोब गासिबो केमेरा माने एडिटिं जों गासिबो मावजोबनांगौ आरो माने कर्सआ ओरैबायदिमोन 2 बोसोर इन्टिग्रेटेड कर्स आरो ओमफ्राय फाइनालावसो स्पेसियलाइज बे ओंखायनो बे 2 बोसोराव जोंनि मिथिजोबो आरो गासिबो साउन्डखौबो मावनांगौ जों बेखौ मावनांगौ दा एसे मिथिबाय नालाय दा गरमानो ओरैबायदि आं कर्सखौनो फोजोबस्लाबाखै आरो दा बर' फिल्मखौ खालामनांगौ बेसिकखौथ' मिथिबाय नालाय एक मोनबानो खायफाना माने एथबां गोबाव नेबाय थानो हाला आरो बेसिकखौथ' मिथिखाबायथ' बेसिक मिथिखाबाय बोरै 1 बोसोर सोलोंखाबाय आरो माबाखाबाय बेसिकखौ एसे मिथिहांखाबाय आरो दा खालामनोसै ओमफ्राय ओरै माबायाबो ओरै दायनाबो खालामहांबाय आरो बिसोरबो गोदान मोनसे खालामनो नागिरगासिनो दं जाबाय ओमफ्राय होनबाथ' खालामनांगौ फिल्म जोंहाथ' फैसा गैया न'आव बे सानबाय आं ओरैबायदि खालामनोसै आं सानबाय आरो प्रथमावथ' स्ट'रि नांगौ नालाय थाखा फैसाखौ सेकेन्ड आदा खिथागोन आं थाखाखौ प्रथमाव स्ट'रिनि थाखाय ओमफ्राय आंथ' लिरनो रोङा लिरनायाव गाज्रि जाया आं ओमफ्राय एनके दाम लिरो नीलकमल ब्रह्म एनके दाम माने नीलकमल ब्रह्मखौ लिरो बे जोंनि फोरोंगिरिसोमोन आरो जेला आं गोदो स्कुलनि फोरोंगिरि माबायाव क्लास 10 खौ आं हाई सेकेन्डारि पास जादों नालाय खिन्थु आं एसामिस मिडियाम फरायो नालाय खिन्थु एनके दाजों फोरोंनो मोनाखै आरो माने नीलकमल ब्रह्मजों जों फोरोंनो मोनाखै टिचारमोन जोंनि टिचार ओमफ्राय सानसेखालि आं थांबाय आरो बे जेला आं फैयो न'आव बे बोसोरसेनि उनाव कर्सनिफ्राय फैबा ओरैबायदि माबानोसै
फैसा फिल्म खालामसै जाबाय आरो माने कनफिडेन्स जाबाय बे समावनो खालामथारसै ओमफ्राय आंथ' स्क्रिप्ट लिरनो हाया बिसोर लिरनो हागोन होननानै थांबाय ओमफ्राय एनके दा नीलकमल दा होनबाय माबा हाब स्क्रिप्टखौ आं लिरफेराखै माने फैसा फिल्म स्क्रिप्टथ' लिराखै स्ट'रिसो लिरो आं बोरै लिरनो हानांगौ जाबाय आं हाब बेसो क्रिएटिभाथ' थारमाने लिरनायनि क्रिएटिभाथ' दंथ' बोरै स्ट'रि लिरनो हायो माने बेखौबो लिरनो हायो आरो बेखौ दा लिरफेराखै बिनि थाखाय बोरै हानांगौ सानदोंमोन आरो बे एसे ओमफ्राय जेबो नङा आं खिथागोन आं माबाखा बेखौ स्ट'रि लिरनो हायो जेब्ला बेखौबो अट'मेटिक जालांगोन आं खिथागोन जाबाय दे जोंनालाय दे नाजानोसै जाबाय ओमफ्राय दा हाब होनबाथ' हारसिं माबा नांला एसे ग्रुप थायो नालाय बे जोंनि बे हिरिम्ब नार्जारि महिन नार्जारि ओमफ्राय सार्कोल ओमफ्राय बे अबिनाश नार्जारि ओमफ्राय आरो सासे इस्लारि अबिनाश इस्लारि ओमफ्राय आरो सासे जोंना बे गुनगुन बिगोमानि माबा गैबावा होमबा सासे हदं मदंनि सासे गैया होमबा बिसिनि फंबाय माबा बे बेसिक ट्रेनिंआव माबायाव मावोमोन जे सासे माबा नाममोनलाय बे माबाया बे गुफुरफ्रा बे बेसिक ट्रेनिंआव माबामोन प्रिन्सिपालमोन बेसिक ट्रेनिं माने माबायावनो मावोमोन सासे दं गुफुर बे क'क्राझार माबानि खाथिनि जायगाया सासे दंबायो आरो जायखौ बे ग्रुप मोनसेखौ बिसोर लिंबाय आरो जे गाबोनबा सानसे बा साननै टाइम होनानै लिंबाय आरो बे ग्रुपखौ गावनि सार्कोलखौ आरो बे माबाया एनकेडिया गावनि बे न'आवनो लिंबाय लिंनानै हिरिम्ब नार्जारि दंमोन महिन नार्जारि फैदोंमोन महिन नार्जारि ओमफ्राय गाव दंमोन ओमफ्राय बे दा अबिनाश नार्जारि ओमफ्राय बे सासे माबा दं ओमफ्राय आरो सासे दंबायो बे मास्टार ना माबा बे मास्टारानो मावोमोन मास्टार माने बे माबायाव मेगनाराबो दंमोन खोमा बावबाय आं मेगनाराबो थानांगौ ओमफ्राय आरो बेबो दंमोन सासे आरो गोसोखांदों आरो ओमफ्राय ज' रायलायबाय आरो रायलायनानै दा फिल्मखौ खालामसै जाबाय आरो दा जेबो नङा स्क्रिप्ट स्ट'रि लिरोबा जेबो नङा आं माबाखायो नोंसोर राइटिंनि हेबिट दंखायोथ' बेनो जथेस्थ' आरो बे दंबानो जायो आं गाइड खालामगोन आरो जेबो नङा दे होमबालाय प्रथम स्ट'रि नांगौ ओमफ्राय स्ट'रिया माखौ लानो होननानैथ' माबालायबाय बे ओमफ्राय ओरैबायदि जों जयै रायलायबाय ओमफ्राय बुंबाय जे साननै बा सानथाम मोनसे टाइम लाबाय आरो जों उमुक दिनाव जों जफैनोसै आरो माने स्ट'रि लानानै फैदो बयबो मोनफा मोनफा आइडिया स्ट'रि लानानै फैयो आरो मोनसे स्ट'रि लाना फै बिनि उनाव जों मोनसे बबेबा मोनसे स्ट'रिखौ बेस खालामनानै मोनसे स्क्रिप्टखौ बानायगोन डेभेलप खालामलांगोन आरो खुनु बे रेडिमेड थाखानाय माबा लेखा थेखा नांलाया जोंनो बे डेभेलप खालामगोन आरो ओमफ्राय कয়েকদিन उनाव फैबाय मानसिफ्रा फैजोबदों फ्रायानो फैजोबदों आरो बबे जायगायाव जिरायामोन बे एनकेडियानि नीलकमल दानि न'आवनो खामसालियाव मोनसे बेन्स दंमोन बेबायदिनो गोलावनो नेक्स्ट डेआव फैबाय दा स्ट'रिखौ खिन्थु सानै मानसियाल' लाबोबाय आरो माबा एनकेडिया नीलकमल दाथ' गावनि मोनसे कनसेप्ट दं आरो स्ट'रि कनसेप्ट ओमफ्राय बे खिथाबाय बे ओमफ्राय माबाबो हिरिम्ब नार्जारि बेहाबो खिथाबायबा लिरनाबो लाबोदों खोमा जायखिया लाबोबाय आरो बेहाबो कनसेप्ट आरो दा बे दा दस्राथ' लाबोआसै दा बे सानैया लाबोबाय नालाय दा स्ट'रिखौबो ओरैबायदि खालामबाय बे मोननैजों जरायबाय आरो बेहा बे खुब सम्भब आरो आं बावजोब्बाय गासैबो खुब सम्भब स्ट'रिया बान्दा कनसेप्टआ बे माबा एनकेडियाया सोदों आरो बेखौ सोदों माने बे बबेबा सोरजोंबा सासे रायलायनायाव बे माबानि बे बन्डेड लेबारनि मोनसे इस्यु थानाय मोनसे साबजेक्टबा मोजां जायो माबा होननानै गाव मोनसे माबा हाबदों आरो बेनाव बे कनसेप्टखौ बे सोदों आरो बे माबाया बे दं आरो ओमफ्राय दा स्ट'रियाबो ओरैबायदि बे हिरिम्ब नार्जारि लाबोनाय ससे ओमफ्राय बिनि ससेजों दाजाबबानो मोनसे फुल जायो आरो दा बबे आगयना बबेमोन उनना बबेमोन सोरना बावबाय आं दा बेखौ जों आलदा माबानो हाला दा दिहुननो हाला खिन्थु मोनसे पार्टआ आलदा आरो टटेलि आलदामोन आरो बे मोननैखौ जरायनानैसो जादों आरो दा ओंखायनो स्क्रिप्ट लिरनायावबो जाबाय दे आं बेखौ लिरगोन आं बे पार्टखौ आं जि लाबोदों आरो नीलकमल दाबो जिखौ लाबोदों बेखौ लिरगोन आरो दा मोननै कनसेप्टनि मोनसे आयदाजों ज' जानानै स्ट'रिबो माने स्क्रिप्टआ आराम्भ जानायसै आरो जाबाय ओमफ्राय लिरनायावथ' बे माबाखै लिरजेननो बिराद टाइम लायो नालाय स्क्रिप्ट लिरबाथ' बिराद टाइम लायोथ' कन्टिनिउआस लिरबा दा जोंनाबो शुटिंआ थाबैनो खालामदों खोमा आरो जों बिदिला आं रायलायनि आं बेयाव उनाव फैगोन शुटिंनि खोथायाव उनाव फैगोन दा स्ट'रि कनसेप्टआ बिदिनो डेभेलप जादों आरो दा बिदिनो डेभेलप जादों आरो रायलायनानै ओरैबायदि जाबाय आं बेखौ बुजिबाय दा माने बोरैहाय स्क्रिप्टखौ माने स्टार्ट खालामदोंमोन बे कनसेप्टआ बोरै फैखो बे खोथाखौ जों दा मोनथिजोब्बाय दा आं माने आंनि नैथि सोंलुआ जाहैबाय बै समाव बर'फोरनि गेजेरावथ' सिनेमानि माने सावथुननि जेबो आबहावा गैया जायनि थाखाय जोंनि गेजेराव प्रडिउसार बा डाइरेक्टर बा बिदिनो करिय'ग्राफार बेफोरबायदि जेबो कनसेप्टआनो गैयामोन दा बाथ्राया जाहैबाय बै समाव मोनसे बर' माने सावथुन दिहुननाया मोनसे बिराद गिदिर चेलेन्जनि खोथामोन आरो बेसेबां थाखा फैसा गोनां मानसि गैया जोंनि गेजेराव आथिखालाव जेरैबायदि जोंनि गेजेराव एसे ओंखारदों मोनसे सेक्सन ओंखारदों रां रुफा गोनां खिन्थु बै समावथ' बिदि गैयामोन दा होमबा बे आलायारन सावथुनखौ दिहुननो थाखाय रां रुफा होनानै माने दिहुननो थाखाय सोर माने सिगां
आवगायबोआमोन दा बे माबायाव जेब्ला फिल्मखौथ' खालामनो सानबाय जेनेबा स्ट'रिखौथ' जेनेबा बिसोर सानैया दायथ' लाबाय आरो मावसिगोन जों लिरगोन आरो बे दस्राफ्रा हागौमानि हेल्प होगोन आरो बे साइडनि माबाफ्रा दा जाना नेक्स्टआ जाहैबाय मा माबानि फाइनान्सनि थाखाय दा बे समावथ' रावबो फैसा गैखाया आंना बे समाव आंहाथ' माबा दं बे माने इन्टारप्रेनारशिप आरो इन्टारप्रेनारशिप माने बे माबानि फिल्म खालामनांगौ आरो दा स्ट'रिखौथ' आं मेनेज खालामबाय जेनेबा बे सानैजों जेनेबा मेनेज माने बे सानैया राइटारा जोंना लिरगोन दा फाइनान्सखौ बोरै खालामनो बे समाव आं माबा खालामनो आंना साननाया माने माबागोन आरो सियार मानसिखौ फैसा खांगोन आरो सोरबा 5,000 सोरबा 10,000 सोरबा 20,000 माबा सियार फैसा माने प्रडिउसारा आं आरो प्रडिउसारा आं जागोन आं माबाबो खालामबाय बेबायदिनो टाइप खालामनानै लेखा लिरलायबावबाय आं जेनेबा आं ओरैबायदि फिल्म खालामनो नागिरदों ओरैबायदि दा बाव सोर जेसेबां फैसा होयो इनभेस्ट खालामगोन सियार आरो जेनेबा सोरबा 5,000 सोरबा 10,000 सोरबा देनां बेखौ जेला टटेल खरसा बेसेबां जागोन बिनि पार्सेन्ट एस पार डे पार्सेन्टखौ उलायगोन आरो देनां बेबायदि जागोन आरो बेबायदिनो बेबायदि खालामगोन आरो बेबायदिमोन आरो ओमफ्राय नाजाबाय आं खालामनो नागिरबाय आं ओमफ्राय बे समाव मा खालामखो ओमफ्राय बेबायदिनो बे आंनो प्रडिउसार हिसाबै प्रथमावनो मा खालामखो आं मेनेज खालामनो हाबाय आरो सानै मानसिजों फार्स्टआ जाहैबाय जोंहा बे समाव रामेश्वर ब्रह्म भाटारमारि बेहा दं टिम्बारनि दं जिप माहाजोन माने दंफांनि बिजनेस आरो बे ओमफ्राय बे समाव दंफांनिसो बे आलायना दंफांनिसो जादों आरो दंफां गैयाबा दंफांनि बे समाव बिराद दंफांनि बिराद क'क्राझाराव बिराद दंफांनि बिराद माबा बे समाव दंफांनि ओमफ्राय माबा दंफांयाव बिजनेस सेन्टारा मोनसे क'क्राझार सेन्टार जाहैबाय मोनसे ओमफ्राय गसाइगावबो बिराद गासिबो ओमफ्राय दा ओमफ्राय जोंनि बे मानसिफोरनि खबर मोनबाय सोर बे थाखा होनो हाथावथाव दङ जाबाय जोंहा बे रिलेटिभफोर दंमोनथ' गसाइगावआव बिसोर बुंबाय दंलाबायो माने बिसोर माबा दं दंफांनि खामानि मावनाय दा साथाम साब्रै मानसियाव लोगो मोनदोंमोन आं खालि सासेल' महेन्द्र मोसाहारि दाबो दंना थांना दं महेन्द्र मोसाहारि बेबोथ' टिम्बार गोदो टिम्बार न' मावोमोन बेल' दाबो थांना दं बे एखेयानो मोजाङै दं दाबो हेल्थआ बेल' थांना दं बेनाव थांबाय आं बेहा एकदम प्रथम बुंनाय लोगो लोगोनो बे इन्टारेस्टेड देखायदों आरो बे खिन्थु दस्राफ्राव कয়েকजनाव थांदोंमोन आं जेरावबो बारा माने बेबायदि गोसो गैया आरो बेल' गोसो जाबाय ओमफ्राय बे समाव माने प्रथम शुटिं खालामजेननांगौ आरो एकबारैथ' शुटिं खालामनो हाया फैसाखौथ' कয়েকদিন शुटिं खालामग्रोगोन आरो आंना मा लाबोनानै प्रथमाव एसे कয়েকদিन शुटिं खालामनानै देखायग्रोनोसै होमबासो मानसिफ्रा मिथिबासो फैसाखौ आरो होसिनबावगोन नालाय ओंखायनो बे समाव मा खालामखो दा बे फार्स्ट फैसाखौ महेन्द्रआ 5,000 थाखा होदों आच्छा बै समाव 5,000 माने बहुत बुरजा थाखा बुरजा जायखिया खोब सम्भब 1985 समाव खोथा जागोन माबा आरो मोनसे खोथा बुंबावदों बे माबा समाव आं जेला 1.5 बोसोर फरायगासिनो दं आरो थार्ड सेमिस्टार 1.5 बोसोर आरो 3 बोसोर खस्थ' माने आधा समावनो आरो फरायनाया 1.5 बोसोरल' जादों आंना 1.5 बोसोरावनो आं फरायफुनाय समावसो आखाइ फैबाय माने फरायफुनाय समावसो खालामदों आरो माबाखौ आलायारनखौ फरायफुनायावनो आलायारननि डिरेक्सननि खामानिखौ मावदों आरो ओमफ्राय जेला आंनि फरायनायाबो जोबो आलायारन फिल्माबो जोबो बिदि जादों आरो आच्छा दा प्रथम शुटिंआ बे फार्स्टआ फैसाखौ 5,000 थाखा होदों माबाया महेन्द्र मोसाहारिया गसाइगावनिफ्राय ओमफ्राय ओरै रामेश्वर ब्रह्मआ 10,000 थाखा होदों बिदिनो माने आराम्भ खालामबाय बे 15,000 थाखा लानानै आं एकदम बम्बाइआव थांबाय आं बे बम्बाइआवथ' आं माने बाजेटखौथ' माबानो हाया नालाय केमेरामेना आंनो एसे सोलोंखाबाय आंनो खालामगोन आं एडिटिंखौबो आं खालामगोन आं माने बाद बाखि डिरेक्सन खालामगोन माने फैसाखौ बासिगोन आरो फैसा बासायबाय आरो दस्राखौ होबाथ' बिराद खरस जायोमोन खालि रिलल' बायनांगौ केमेरायाव लाबोनांगौ ओमफ्राय बाद बाखि जोंहा बे समावथ' रावबो फैसा होनायनि सोंनाय गैया रावबो जानांगौल' ओमफ्राय 15,000 थाखाजों ट्रेनजों बे समाव बम्बाइआव थांबा ट्रेना माबा लायो 2.5 दिन लायो आरो थांनानै हजों 16mm मोनसे केमेरा बुकिं खालामनानै लाबोबाय आं ओमफ्राय रिल मोनब्रैल' बायना लाबोबाय रिल बे समाव माने 16mm मोनसे बे ओमफ्राय ब्लग खालामो आरो बे आसामाव बेबायदिसोमोन आरो प्रथमाव माने 35mm बाहायनो हाया आरो 16mm आरो फिसा रिला बेखौ ब्ल' आप खालामो आरो माने गिदिर हलावथ' 35mm नांगौ नालाय गिदिर दा बेखौ फिसा शुटिं खालामसै उनाव बे रिलखौ माबा ब्ल' आप खालामो आरो दा प्रथम बे 15,000 थाखाजों फैनानै बे माबायाव शुटिं खालामदों बे दा प्रथम माबाया फाइनाल होनाया बे 5,000 बे 10,000 बेनो प्रथम बे थाखाजोंनो आराम बेनो जागायजेननाय बे जागायजेननायाव खिन्थु आं माबासो आं प्रडिउसार हिसाबै आरो बिसोर इनभेस्टर हिसाबै शेयारमोन आरो बे शेयार इनभेस्टर हिसाबै लानाय जादों बेखौ आरो उनाव खिथालांगोन दा माबानोसै आरो बे प्रथम इनभेस्टर जादोंथ' ओमफ्राय उनाव आं खिथाखानोसै बेखौ ओमफ्राय प्रथमावथ' शेयार हिसाबै आं प्रडिउसार हिसाबै बिसोरखौ शेयार लादोंमोन उनाव जेला बे सेकेन्ड माबा जाबाय बेखौथ' जोब्बाय फार्स्ट शुटिं जोब्बाय ओमफ्राय सेकेन्डखौ खालामनो थाखाय फैसा गैला साबैसे जाबाय उनावथ' नायबाय आं हाला कालेक्सन खालामनो दिगदार जोबबाय थाखा फैसा गैखाया बारा जोंनि माबायाव ओमफ्राय आं माबा खालामनानै
ओमफ्राय कयजन थाखा होबावदोंमोन कयजनफोर एसे होदोंमोन माबायाव सेकेन्ड शुटिंआवबो बावबाय आं जायखिया मोनसे शुटिं खालामबावदोंमोन खोमा बावबाय आं जायखिया ओमफ्राय उनाव फादार थाखा नांबावगौथ' फादार थाखा नांबावगौ आं हायैयाव आं डिक्लेयार खालामबाय जाय थाखा होदों जों जयैनो पार्टनार जानोसै होननानैसो आं माने आं हारसिं हाला बे आं जे केमेरा मावदों आं जे एडिटिं खालामगोन आं जे डिरेक्सन होदों आंनि बिनि शेयारफ्रानो आंनि जाबाय बे जेनेबा बेनो आंनि इनभेस्टमेन्ट जाबाय बे बाखि नोंसोर केस थाखा होगोन बेजों लानानै आं माने आं माबाखौ आंनि बे हारसिं सल माबाखौ हगारनानै जों जयैनो पार्टनारशिप होननानै जों बेबायदि खालामबाय आरो बिनिफ्राय फादार बिदिनो खालामबाय आरो आच्छा बे आलायारन बे सावथुनखौ जे मोनसे आबुं बर' सावथुन दिहुननो नोंथांमोना डिसिसन लाबाय आरो बे सावथुननि मुंखौ जे आलायारन दोनगोन बेखौ सोर सानग्रामोन बेखौ प्रथमाव जों माबाखौनो लायाखै बुंमोना प्रथमावथ' बे माबादों टाइटेल लाथ'वाखै आरो प्रथमाव टाइटेल लाथ'वाखै ओमफ्राय जों नीलकमल दा माबा होनबाय थादोंमोन बे माबा मोदै आरो गोलोमदै ना माबायदि फाइनाल जाथ'वाखै आरो बेबायदि होन्दोंमोन आरो बे होन्दोंमोन बे खिन्थु बेखौ आं मारैबा एसे दस्रा धरननि साबसिन दंबायो नामा होननानै ओमफ्राय उनाव बेदिनो शुटिंआ जागासिनो दंमोन गेजेरावसो जाफुनाय समाव माने मुङा फाइनाल जाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय उनावसो बे हाब्रुबारियाव जों बे प्रमदआव गैयामोन होनबा हाब्रु प्रमद बिनाव अफिस बायदि मोनसे खालामलायदोंमोन आरो बाव अफिस बायदि खालामलायदोंमोन ब्रह्ममोन नामा प्रमद नार्जारि बे माबायाव लबबां होनना बुङोमोन जों हाब्रुबारियाव लबबां होनना बुङोमोन बिसिनि न'आव न' भारा लानानै माने शुटिंनि थाखाय जों बिसिनाव न' भारा लादोंमोन आरो माने थानो थाखाय आरो केम्पिं जायगा नालाय बावनो बे स्ट'रि डिसकास जादों आरो बे टाइटेलना ओमफ्राय उनाव बावनो बे न'आवनो बे जायगायावनो हाब्रुबारियावनो खिथाबाय बे आलायारन वार्डआ माबा गोदो ओरै माबा बर' माबा मेगाजिन ओंखारोमोन नामा गोदो फिसा आलायारननि मोनसे माबा मेगाजिन दिहुनदोंमोन आरो आलायारन माने पुबेरुन आरो बे जाखांबोनाय माबा होननानै बेदि मिनिं होबाय नालाय दा बे समावनो ओंखायनो बे हाब्रुबारियावनो डिसिसन जादों जे बेखौनो लानोसै होननानै आच्छा बे माने बे आलायारन सावथुन मुङाबो फाइनाल जाबाय बे सिनेमाखौबो दिहुननो माने डिसिसन लाबाय जागासिनो दा बेनिफ्राय बे सावथुननि थाखाय माने फावखुंग्रि माने हिर' हिर'इन आरो सापर्टिं एक्टर एक्ट्रेसफोरखौ बिथांमोनखौ सायख'नायनि थाखाय माबा अडिशनफोर जादोंमोन नामा माबा होदों जों बे समाव बर'फोरनि गेजेराव रादाब नामा रादाब सानस्नियारि रादाब बेनो रादाब प्रेसनिफ्राय ओंखारोमोन बाव बेहाय जों माबादों रेगुलार ओंखारोमोनथ' बाव जों माबादों एडभार्टाइज होदों आरो एडभार्टाइज होदों ओरैबो माने बर' फिल्म खालामसै बाव एक्टर एक्ट्रेस नांगौ ओमफ्राय फट' मोननै हट मोनसे क्ल'ज आप मोनसे लं शट आरो ओमफ्राय बेकग्राउन्डफोर हो नोंसिनि बेसेबां बैसो होननानै जों एडभार्टाइज होदों आरो एडभार्टाइज होनानै ओमफ्राय पस्टेल एड्रेस होबाय फट' बिराद फैदों ओमफ्राय बेबायदिनो अनेक फैदों आरो स' आरो गिबिसिन बर' सिनेमा जादों नालाय माने बयबोथ' बेयाव माने रल लानो लुबैयोना स' फैदों माने जाखागोन बे फैदों आरो स' ओमफ्राय बे समावथ' आं थांलाय फैलायमोन नालाय जेला बे प्रथम शुटिं खालामजेनो होमबा एक्टर एक्ट्रेसआ जायाखैमोन प्रथम बे जों जे सानब्रैनि शुटिं खालामफैदों बे हादानाव खालामनाया प्रथम खालामनानै बे दैफु बायलायनाय गैया होमबा बुजिबाय प्रथम बे सिनखौसो लाग्रोदों आरो बे समाव एक्टर एक्ट्रेसआ फाइनाल जायाखै माने बे जेनेबा रहिलामोन बे गोमबोरमोन बिसिनि माबाया जाथ'वाखै बेखौ उनाव जागोन जोंना बे माबायाव स्ट'रियाथ' जोंहा जाखाबाय नालाय कनसेप्टआ जाखाबाय नालाय बिसोर हादानाव थाङो बे जेला उन्दैमोन जेब्ला बेखौ बे हिसाबै जों बेखौ लाग्रोदों आरो आच्छा बे आलायारन सावथुननि बे मुहुर्तआ बहा जायामोन मुहुर्तआ माबायाव जादोंमोन मुहुर्तआ बे माबायाव मैदेर खर'नि बे स्कुल गैया होमबा सोरां स्कुलाव सिगांसिन दरखंआव जादों आरो बे गथ'आ जे गोमबोरा जे उन्दै समाव जे थिं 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 बुलायनानै फैया होमबा बे बावनो आरो बेनो मुहुर्त आरो आच्छा बे कालारखौ नोंथाङा गोसोआव दं नामा डेटखौ गोसोआव दं बे 1985 जागोन सना 13 मार्च 1984 आव आरो मुहुर्त जादों बे 13 मार्च 1984 आव आलायारन सावथुननि मुहुर्त जादों सोरां हाइ स्कुलाव ओमफ्राय आरो रिलिजआ जादों 13 एखे दिनावनो आरो 13 मार्च 1986 आव जादों आरो एक्जाक्ट 2 बोसोरनि उनाव रिलिज जादों आरो 2 बोसोर ओंखायनो गोसोआव थाजोबदों आरो आच्छा बे आलायारन सावथुननि जि फावखुंग्रिफोरनि सेलेक्सनखौ जों मिथिबाय एडभार्टाइज होबाय बिनि उनाव अडिशना जामारदों माबा जादों बिराद फट' मोनबायथ' फट'आ बिराद मोनदों आरो ओमफ्राय आं थायाखैमोन नालाय न'आव फैनानै एसे माबा माबि जालाजोबमोन माने आं गैयामोन नालाय फट'खौ ओमफ्राय आं बंब'आव थांलाय फैलाय जादों नालाय फट'आथ' दा सफैनानै थाबाय शुटिं आंहाथ' ओरैबो क्लास खालामहैनांगौ मानांगौ ओमफ्राय उनाव फट' फैबाय उनाव फट'खौ माबानानै नायबाय बेखौना नायबाय माबानानै नायबाय ओमफ्राय थाङै थुङै फट'खौ सोना मोजां होनबा एक्ट्रेसनिफ्राव
सानै मोनसे मोजां मोनदोंमोन आरो जों सानै माने पेनेल बानायबाय आरो सानै पेनेल ना जोंथ' पेनेल माने जों एंखि जामोन मा ज' नायलायनानै माने मोजां सानै मोजां बादि मोनदोंमोन आरो दानि जे जायखौ जों रहिला सेलेक्ट खालामदों बे फट'खौ सिम्पोल भाबै क्ल'ज ओमफ्राय लं शट मोजां भाबै होदों आरो बे ओमफ्राय आरो सासे हरबावदोंमोन जोंना शिलंनिफ्राय लेडिकिन कलेजाव फरायग्रा बे क'क्राझारनिमोन दां क'क्राझार नङा बे अनजालि दैमारि दानि अनजालि दैमारि आदसा उदालगुरिनि बे जोंनि दा डक्टर अनजालि दैमारि बेबो हरदोंमोन आरो बे लेडिकिनाव फरायोमोन बे लेडिकिनाव फरायोमोन बे समाव आरो बिनाबो माबाया मोजांमोन फट' हरनाया मोजांमोन आरो फट' हरदों नालाय बिनाबो मोजां बे सानैया माने मोजां माबादोंमोन आरो बे सानैखौ नोंथांमोना माने सर्ट लिस्ट खालामदों आरो सर्ट लिस्ट बादि जादों आरो बे ओमफ्राय सर्ट लिस्ट बादि खालामनानै ओमफ्राय बेखौबो बे रहिलाखौबो बे बागानसालियाव थायोमोन नालाय बे इन्द्रपुरि खाथियावनो भारा थायोमोन नालाय बाव थांनानै जों नायलायबाय माबादि होनना जों सासे लोगोजों माबादि थाबायनाय बेथ' बाराथ' माथो बुंनो फालाय बारा नायनो जास्ट माने मेनेज खालामगोन आरो माने इसिबां एक्टिंफोर खालामग्राफोर गासिबो गोदान फार्स्ट टाइम नालाय ओंखायनो एसे नायनो मोजां माने हागोन बादि बैसो मिलायनाय नायनो मोजां मिलायबानो जायो होननानै बुंबाय दा बेहा मिलायबाय नालाय ओमफ्राय बैखौबो अनजालि दैमारिखौ जों फट' हिसाबै मोजां मोनदोंमोन आरो बेखौबो माबा नागिरदोंमोन जों दा बे समाव शिलंआव थांनांगौ गोजान जायो गोजान थाखा फैसा खरस थांलाय फैसा फाइनान्स खोथा दं ओंखायनो थाङै थुङै बे थांनाय जायासै आरो जुदि बायसान्स थांनाय जायोबा हयथ' बेबो बाहायगौबो दा बेनो आरो बे सानैखौल' बे हौवानि खेथ्रआव फट'आ बिनाबो मोजां अनेक मोजां ओंखारदोंमोन हौवाफोरनावबो बेनो मोजां फैदोंमोन थाङै थुङै नायनानै बेखौ नायनानै जों बे जायखौ अमरनाव थांबाय जों नायहैबाय जों मानसिखौ बासुगावनि आं थांनाय आगय जोंना बे प्रानेश्वर मोनानो बेखौ सर्ट लिस्ट बादि जाखाबायथ' सर्ट लिस्ट बादि खालामबाय बेखौनो अमरखौनो सासे ओमफ्राय माबाया जोंना प्रानेश्वर मोना थांनानै नुहैग्रोदों आरो बिसोर हाब मानसिया थिगथारलै ओरैबायदि फिटिंथार नायनो मानसिया माबाथार जालायबाय बिसोर आरो माने हौवाफोरनि खेथ्रआव बे एक्ट्रेसनि खेथ्रआव जेरै सानै सर्ट लिस्ट जादोंमोन हौवाफोरनि खेथ्रआव फाइनाल सासेयानो सर्ट लिस्ट जाखादों थाङै थुङै बावबाय आं खिन्थु बे दस्रा खुनु कम्पिटिसन गोसोआव गैया आरो आंना दा हिनजावफोरनाव जेरै सानै गोसो दं आंना हौवाफोरनाव बेबायदि गोसो गैया आरो बेनो मोजां बायदि नुदों खिथाबाय बेनो थिग जागोन नायनोबो थिग जाबाय बास जाबाय आरो आচ্ছা माबानि खेथ्रआव प्लेबेक सिंगारनि खेथ्रआव प्लेबेक सिंगारावथ' गानावथ' आं पार्सनेलि आंहा खुनु माबा गैया आरो बारा नलेज गैया दा जोंना महिनी गिटार लिरग्रा गोदोखा नालाय बेनि दायथ'खासै आरो बे दा बेनो ओमफ्राय बोरै इसोरखौ लानो गान खालामनायावबो बेनो खालामदों ओमफ्राय इसोरखौ लानो माबायावबो जों गानाव सुलेखाथ' बेहाथ' बे समाव माबा नालाय बे ट्रेनिं लालायनाय माबा क्लासिकेल ट्रेनिं लानाय माबा लानाय बे दंखायो नालाय बेखौ लानानै बेहाबो सेलेक्ट जाबाय ओमफ्राय आरो सासे माबाखौ सोरखौबा लाबावनो नागिरदोंमोन बे माबाखौ मिना दैमारि बे माबानि सापागुरिनि ना फट'आव आलायनावथ' सुलेखाल'सो खनदोंथ' नङा होमबा दा सुलेखासो जाबाय सुलेखाल'सो सासेल'सो लाखानायखासो जोंना ओमफ्राय हौवायाथ' जाखाबाय जोंना बे माबाया बे समाव अरुणा बे समाव माबा खाथार आरो मुंदांखा माने बेनो माबाखा बिनि फिटखा होननानै बे जाखाबाय बे ओमफ्राय सेकेन्डआव खुब समाव मिना दैमारिखौसो माबादोंमोन हिनजावनि गाराङाव मिना दैखौ लाबोनानै माबानाव जोंना बे महिनी महन नार्जारिनि न'आवनो एकदम रिहार्सेल खालामनायदोंमोन आरो रिहार्सेल खालामै उनावथ' जायासै लानाय जायासै बिनिफ्रायसो माबाखौ लानाय जादों खोमा सुलेखाखौ उनाव आं एक्जाक्ट गोसोआव गैला खिन्थु मिना दैमारिखौ लाबोनानै रिहार्सेल खालामनाय गोसो दं आरो आल्टिमेटलि जाय हक सुलेखा बसुमतारियानो फाइनाल जाहैबाय खिन्थु बिनि आगेयावनो हयथ' माबाखौसो दा मिना दैमारियावसो गोसो बिनावसो सोंबासो मिथिसिगोन आरो बे खेथ्रआव उनाव सोंगोन आरो दा नोंथांनि बाथ्रानिफ्राय जों मिथिनो मोनबाय बे नोंथांमोना जि समाव जागायबाय बे माने आलायारन सावथुनखौ दिहुननो थाखाय थांखि लाबाय माबाय नाथाय नोंथांमोना बिराद गिदिर चेलेन्ज दंमोन बे समाव चेलेन्जआ बिराद बुरजा थाखा फैसानि चेलेन्ज थाहैबाय फारसेथिं एक्टर एक्ट्रेसफोराबो गिबि खेबनि थाखाय केमेरानि सिगाङाव गसंगोन बेबो मोनसे चेलेन्ज नोंथाङाबो माने बे समाव FTA आव फरायफुनाय गावनो डाइरेक्टर गावनो प्रडिउसार माने सब दिगनिफ्राय चेलेन्ज एसेबां गिदिर चेलेन्जखौ लानानै जे बे सावथुनखौ दिहुननो नोंथांमोना बे समाव माने थि खालामबाय गोसोआव नोंथांमोना मोनसे कनफिडेन्स दंमोन ना जे जों बेखौ जों साक्सेस जानो हागोन बे फिल्मखौ जों दिहुननो हागोन बेफोरबायदि नोंथांमोननि बे आलायारन टीमाव मोनसे कनफिडेन्सआ दंखायोमोन ना गैयामोन जेनेबा थारमाने टेकनिकेलथ' आं मिथिजोब्बाय नालाय केमेराखौ आंनो हेन्डेल खालामदों केमेराखौ जों एक्सारसाइज खालामखायो शुटिं खालामो बे कनफिडेन्सआ दंखायोमोन आरो माने खुनु दिन जानाय नङा नामा बेखौ सानफेराखै आरो बे जिनिसखौ खुनु दिन फैफेराखै आरो जों हानाय नङा खोमालै बिदि साननाया फैफेराखै आरोखि खिन्थु बे थाखा फैसा खेथ्रआव जादों आरो थाखा फैसानि खेथ्रआवथ' अनेक मोनदों बिराद टाइम खरस जादों आरो थाखा फैसानि खेथ्रआव
हाब हाला नामा थासिगोन नामा थासिगोन माने टेक्निकेलि खुनु माबा जायाखै आरो खिन्थु टेक्निकेलि बिराद माबा मोनदों खस्थ' मोनदों आरो माने बे समाव जुदि थाखानि एभेलेबल मोनबा दा आलारनि टेक्न'लजि जाबाय 16 खालामदों ओमफ्राय खुनु लाइट गैया रिफ्लेक्टरजों खालामो बबेबा एखमबा खामसालिफ्राव माबा थाखाय खोमसिसो बबेबा मा खोमसि माने टेक्निकेलि जों थाखा फैसा गैयिनि थाखाय माने दुरबलथा जादों आरो टेक्निकेल दुरबलथाया बेरखांदों आरो बाव सापज जोंनाव जुदि थाखा दंमोनबा बे समाव जे हिन्दी फिल्म गैया होमबा बे पिरियडआव इसिबां हिन्दी फिल्म जाबाय टेक्न'लजिजों बिदिनो जागौमोन आरो माने 35 केमेरा बाहायनो हानाय मोनबा ओमफ्राय लाइटिं बाहायनो हानाय मोनबा टेक्निकेल क्वालिटिया बेफोर हिन्दी फिल्म बायदि जागौमोन आरो दा थाखा गैया नालाय ओंखायनो एसे टेक्निकेल साइडनिफ्राय एसे लोरबां आरो उपाय गैया होमबाबो बे खोथाखौ जोंहा जों सिदा खालामाखै बारा जोंनाव थाखा गैखाया जोंना फिल्मल' जाबानो जाबाय आरो बर' रायजोफ्राबो बे टेक्निकेल खोथाखौ बे समाव मिथिखायामोन बे 1980 बा 82 समनि खोथा बै समाव असमिया फिल्मफ्रावबो माखासे ब्लेक एन्ड व्हाइट फिल्मसो ओंखारखायोमोन थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखायनो खिन्थु बर'आव जे खेबसेयावनो गिबिसिन माने बे आबुं माने फिचार फिल्म आलारना फार्स्ट टाइमावनो ओंखारनायावनो बे कालार ओंखारदों बे खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव बिराद माने जों बै समाव हाइ स्कुलनि फरायसामोन माने जोंनि गेजेराव बिराद गिबियावनो ओंखारजेननाय बर' सिनेमायानो माने कालार ओंखारदों बेखौ माने लानानै बयबो बिराद माने गोजोननाय फोरमायदों आरो नोंथां बुंनाय बायदि बे टेक्निकेल जि माने सर्टफल बेखौ जेबो हमनो हाया बे समाव जोंनि गामि लेभेलावथ' बे एसेबां बेनो नंगौ बे खोथा सिनेमा जाबानो जाबाय आंसो लाजियो आरो आंसो सानो आरो थाखा थानायमोनबा बे हिन्दीफोरबो बायदि टेक्न'लजि माने खालामनो हागौमोन आरो बे थाबाय आरो बे थाबाय आरो ओमफ्राय बे 16 दामा खम नालाय रिला दामा खम नालाय बे 35 मथ' कालार बायबाथ' बिराद बुरजा बायनो हाया आरो ओंखायनो बे 16 आव शुटिं खालामबाय नेगेटिभा दाम खम बेखौनो जेला देखायनो थाखाय ब्ल' आप खालामबाय 35 आव आচ্ছা बिदिब्ला बे आलारन सावथुनखौ दिहुननायनि आन्दोनि माने बेकग्राउन्डनि गाहाय मानसिफ्राथ' बुंनो थाङोबा एक नाम्बारावथ' नोंथाङा गावनो बेनिफ्राय सेकेन्डआव बुंनो थाङोब्ला फाइनेन्स साइडनिफ्राय रामेश्वर ब्रह्म महेन्द्र मुसाहारि दं माने 9 जन दं आरो माबा आंखौ लानानै 10 जन आरो बे उनाव थाङै 9 जन मेन टीमाव माने जों प्रडिउसार ग्रुपआव पार्टनारशिप आरो पार्टनार बे कोर टीम आरो माने पार्टनार आरो बे पार्टनारशिप कनसार्न जाहैबाय आरो प्रडिउसार डाइरेक्टर साइडआव नोंथाङा थाबाय फाइनेन्स साइडआव जोंहा रामेश्वर ब्रह्म महेन्द्र मुसाहारि आरो सोरबा थाबावबाय बेनिफ्राय स्क्रिप्ट साइडआव जोंहा नीलकमल ब्रह्म सार हिरम्ब नार्जारि सार थाबाय बेनिफ्राय ओरै मेथाइ लाइनाव मोहिनी नार्जारि बिथांमोन थाबाय बिदि लाजोबनानै माने 9 जन मेइन टीमाव आरोखि नङा बे मोहिनी मामोना बिसोरबो दंबावो गैयामोन गैया फाइनान्सआव गैया बिसोर गैया खालि जों माने बे जाय थाखा होग्रा 9 जन मानसिया थाखा होदों आरो बे ओमफ्राय आं थाखा होआबाबो बे आंनि खामानि मावनाया जे केपिटेल बेबायदि लानानै जों 10 जन माबा दं आरो जोंहा 10 जन बे पार्टनारशिप दं माने बड'सा फिल्म प्रडाक्सना पार्टनारशिपनि बेनारनि नामा बड'सा फिल्म प्रडाक्सन आं दासो गोसोखांदों आं बेखौ गोसोखांनो हायाखैमोन आरो बे दायनानि प्रडाक्सन कमिटिया बड' फिल्म प्रडाक्सन कमिटि बड' फिल्म ससाइटि यस बड' फिल्म ससाइटि बिनि हेडक्वार्टारा मैदेरखुरावमोन आচ্ছা आंनि उननि सोंलुआ जाहैबाय बै समावथ' बर'फोरनि गेजेराव सावथुननि जेबो आबहावायानो गैया सावथुन दिहुननायनि थाखाय जेबो माने जोंनि गेजेराव जेबो बेफोरबायदि सुबिदा गैया बिनि उनावबो नोंथांमोना शुटिंखौ आरम्भ खालामबाय दा सिनेमा मोनसे शुटिं खालामनांगौब्ला सावथुन मोनसे शुटिं खालामनांगौ होनोबाथ' अनेक माने आगजुफोर नांगौ जायो इकुइपमेन्टस नांगौ जायो माने मोनसे मोननैल' जिनिस केमेरानिफ्राय आरम्भ खालामनानै माखासे आगजु माखासे अनेक माने जिनिस नांगौ जायो दा बेफोरखौ नोंथांमोना बोरै माने बै समाव बेखौ जगार खालामामोन बे समाव माने मेइनआ थाखा फैसा प्रब्लेम दंखायो नाम्बार 1 ओमफ्राय आंना मा आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स दं आरो जेनेबा हजोंहाय माने केमेराखौथ' जोंनो हेन्डेल खालामखायो नालाय हजों सोलोंखायोमोन ओमफ्राय साउन्ड रेकर्डिंआबो जोंनो खालामोमोन हजों मावो नालाय दा आंना मालाय आंनो केमेराल' नांगौ ओमफ्राय साउन्ड रेकर्डिंल' नांगौ आरो बास बे मोननै जिनिसल' नांगौ आरो ओमफ्राय बे लाइटखौबो जोंनो बेबायदि लाइट माबाखौ नाङा लाइटिंखौ नाङा बे कारेन्टजों जोंनायखौ नाङा जोंना बांसिन आउटडोरावसो थाजोबो नालाय न' सिङाव जानायखौनो खम जादों आरो बायद' जानानै जों न'आव मोनसे स्क्रिप्टआव लिरनायखौ लानो नङाबा सानाव लानाय बाहेरायावथ' लाइटआ नाङा माने रिफ्लेक्टरल' नांगौ जोंनाव बे रिफ्लेक्टर बे मोनसे बर्ड दं बे रिफ्लेक्टर सिलभार पेपारखौ सिथाबबाय रिफ्लेक्टर नांगौ सिलभार पेपार सोना बेजों मोखाङाव लाइट होबाय बास बेखौ मोनबानो जायो होननानै बे बाब्रायखौ जोंनो नांथ'आ आरो जोंना बेबायदि कनफिजन दं नालाय दा ओंखायनो जों बे कनसार्न माबा जायाखै आरो बे माबायाव बेनिफ्राय बे शुटिंनि जि जायगा स्पटफ्राव थांनायावथ'
नोंथांमोननि अनगायैबो अनेक हेफाजाब होग्रा मानसिफोरबो नांगौ जायोमोन दा बेखौ बिथांमोना भलेन्टारिलि आवगायबोदोंमोन ना ओरैनो माबा फैसाफोर होनांदोंमोन जों मिनि बास लादों माने मिनि बास गंसे लाखादों आरो जों पार्मानेन्ट बे शुटिंआव मिनि बास खारथिंनो थाखाय मिनि बासावनो जों बे थांखायो नालाय नांगौबा मिनि बास जोंनि बे फावखुंग्रि आरो बे सापर्टिं एक्टर एक्ट्रेस बिथांमोननोथ' बिदि माबा होनाय जादोंमोन नामा बे समाव होनाय जायो बिदि गैयामोन बे समाव गैया थाखा फैसाया बिराद जों शुटिंखौनो खालामनो जानाय लोंनायखौनो आंना दाबो बिराद मोनसे आफस'स आरो थालांबाय आरो बे दानि बे मानसिफ्रा दानि जुगनि मानसिफ्रा जे फिल्म खालामा मा प्रडाक्सन बिराद माबायो आंनि थाखाय बिराद माबा आरो माने मा खुनु थाखा फैसानि सिन्था गैया आरो जेनेबा डिरेक्टर खालि डिरेक्टरनि खामानिखौ मावनांगौ बोरै साबसिन खालामनो माबाबो टेकनिसियान केमेराबो हक सिन्था गैया खेबनांगौल' बे समाव आंना माने आउट अफ 100 बे फिल्म शुटिं खालामनाय समाव 70% एनार्जियानो आंना बे प्रडाक्सनावसो थाङोमोन आरो माने आंनो थाखा खांनांगौ ओमफ्राय जाहोनांगौ बायनांगौ मेनेज खालामनांगौ दस्राथ' हाला बेखौ बुजिया आंल'सो मिथिगौ नालाय जेनेबा आं ओंखायनो रावबो गैया कनसेप्ट गैया जाहोनाय लोंनाय दा जेरैबो खालामो बेखौ मिथि कनसेप्टआनो गैया आरो हिर' हिर'इननो जे फैसा होनांगौ मान होनांगौ बेफोरबायदि खोथाया फैया बेथ' फैया बुआ बिसोरखौ जाहोनाय थाहोनायखौल' नांगौ आरो ओमफ्राय शुटिंल' खालामनांगौ लाइट टाइट नाङा जोंनो बाहेराव दा ओमफ्राय दाबो प्रब्लेमा मा एखमबा ओरैबायदि जायो आरो बे फैसायानो थाया एखमबा गाबोन जे ओंखाम जाहोनांगौ आखायाव 1000 रां गैला आरो माइरं माबा जाहोनांगौ ओमफ्राय ओरै रिहार्सेल खालामो नालाय जे रिहार्सेल खालामसैथ' रिहार्सेल खालामोथ' रिहार्सेल खालामबा हाब गाबोनथ' नै फैसा माबा गाबोनथ' बबेनिफ्राय मोननानैबो ओंखाम जानाय माबाखौ बेब'स्था खालामो शुटिंआव बेसो आरो नायगासिनो दं एक्टिंआ रिहार्सेल खालामगासिनो दं गोसोआ बेसो आरो बोरै सोरनिफ्राय लायनांगौ खरसाखौ बोरै दिहुननो बे आरो कয়েকদিन शुटिं दंबायो बे फैसाखौ बोरैनिफ्राय लायनो सोरनिफ्राय मोननो सोरनिफ्राय माबानो बेसो माने आउट अफ 100 माने बुंनो थाङोबा 70% बा मोर देन 70% आंना बे प्रडाक्ट माबाखौसो सिन्था खालामो क्रिएटिभआव हार्डलि 25-30ल' बाहायनो हायोमोन आं आरो बेबायदि अबस्था जादों आरो दाबो सानो आं बे मानसिफ्रा जुदि जेला माबा खालामो हाबाब खम आरामै खालामो बे होननानै बिदि दानिखौ नुनानै आफसोस जायो आरो बे परिस्थितिखौ मोनब्ला बिदि जाफ्लाङो नङा होमबा सानोमोन आरो आচ্ছা बे आलायारन सावथुननि जायफोर मेथाइ बे मेथाइफोरखौ सोर लिरदोंमोन माने लिरिक्स बिनि बे गानाव माने टटेलि बुंनो थाङोबा अलमस्ट 100%आनो गाननि खेत्रआव क्रेडिट गोज टु महिनी महन नार्जारी आरो आलायारननि जेसेबां गान दंजोबो गासैबो बे क्रेडिट गोज टु महिनी महन नार्जारी खालि बे भइस होदों माबाफ्रा जेरै सुलेखा बे भइसआव होदों बिस्रा क्रेडिट दं गावनि मथे गावनि होदों ओमफ्राय ओरैहाय माबाया जोंना हौवानि भइसआबो जोंना बिराद मोजां जादों मानसिफ्राथ' बिराद मोजां मोनदों आरो हाबाब फिल्माव जेरै जानांगौ बिदि जाथारदों आচ্ছা बे सावथुननि थाखाय सोरबा थिखानाय करिय'ग्राफार दंमोन नामा करिय'ग्राफार गैया बे करिय'ग्राफार कनसेप्टआनो गैया माबाल'सो मेथाइ खननायानो खालि बैसागुआवल'सो मेथाइ खननाय बैसागु आচ্ছা बैसागु मेथाइनि होननायखाय आं मोनसे बाथ्रा बेल'सो मेथाइ दं बे आलायारन सावथुनाव बैसागु मोसानाया बिराद एट्राक्टिभ जादों माने आंबो अनेक बार नायदोंथ' बे आलायारन सावथुननि बैसागु मोसानाया माने बिराद नायथावथाव जादों आरो बे बैसागु मेथाइआबो जोबोद माने खोनासंथावथाव जादों आरोखि आरो बे आं सोंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय बे आलायारन सावथुनाव जि बैसागु मोसानायनि माने नुथाय दङ बे बैसागु मोसानायखौ बबे जायगायाव खालामनाय जादों शुटिंआ बेखौ गेन्द्राबिलाव लानाय जादों गेन्द्राबिलाव लानानै बे समावनो बर'नि न' नायनो नागिरदों नालाय बर'नि उखुमनि न' माबा न' फुरा जों बे बैसागु बोरै जायो खारन जों उन्दैनिफ्राय बैसागु जानायखौ नुयोमोन नालाय गोदो उन्दैनिफ्राय जों बैसागु जानायखौ नुयोमोन आरो दा बे हिसाबै बैसागु जानायनि माबाया बोरै जायोमोन बोरै मायोमोन जों एक्सपिरियेन्स जानाय दा ओंखायनो जों बेरखांहोदों बेरखांहोदों खिन्थु दानि आं मोनसे नुयो दाबो आरो इभेन दिनैसिमबो माने मानसिफ्रा फिल्मफ्राव भिडिअफ्राव माबाफ्राव बैसागु माबाखौ दाबो मोजां बेरखांनो हाया माने बिसोर नुवाखै मोजाङै हयथ' बै माबाखौ नुवाखै बिसोर दाबो बैसागु बोरै जायोमोन बोरै मायोबो नुवाखै आर्टिफिशियेल हाबो ओरैनोसो आरो बैसागु नालाय बैसागुसो आरो खिन्थु बोरै जायो बोरै मानसिफ्रा बोरै गिदिङोमोन बोरै हाबोमोन माबामोन बेबो कनसेप्टआ गैया बै समनि बैसागु जानाय बेखौ बिसोर नुवाखै बेरखांहोनो हाया बेनो आरो आচ্ছা बे आलायारन सावथुननि शुटिंआ मुहुर्तआ दहाय होनदोंमोन ना 13 बेसे होनदोंमोनलाय मार्च 1984 13 मार्चआव जागायदोंमोन आচ্ছা बेयाव जागायजेननानै बबे जायगायाव शुटिंखौ खालामनाय जादोंमोन जोबजासिम फार्स्ट जायगाफ्रा मुहुर्तखौथ' बावनो खालामबायथ' मुहुर्तखौ खालामबाय बे गथ'आ बे गथ'खौसो लाग्रोदों नालाय जों गोमबोर उन्दैसो बे जों थाबायनायखौ लाबाय बास जाबाय ओमफ्राय बेजों बे न'आव लादों बे माबा बाथिपारायाव लादों बाथिपारायाव बे 500 थाखा देवानि होलायनाया बेयाव लादों आरो जों बेयाव
लाबाय बिनिफ्रायनो नेक्स्टआव बे थिनालियाव बे खालाङाखैमा बिसोर खालांनानै बे खन्द'खौ लादों आरो बे प्लास बे खन्द'ना जे दै फुबायलायनाय माबानाया हायाथ' गैलालै होननानै बुङो ओमफ्राय बे हादाननिखौ बे खन्द'खौ आरो बे प्लास्टिक नालाय बे खन्द'खौ ओमफ्राय बे माबा दाननाय बे हादान दाननाय बै माबा बाननाय माबानाया माने बे खन्द'खौ सानब्रै लादों आरो बेनो सबसे आंनि टेक्निकेलि हक माबाखौ हक बेखौनो बेस्ट जादों आरो फार्स्ट शुटिं सानब्रै शुटिं आरो फार्स्टआ बेनो सबसे बेस्ट आरो ओमफ्राय बेस्ट जानायनि मोनसे खारना जाबाय मा जों बे गथै आलायारनखौ दुइ बोसोरसो लायाखै होनबा 30 मार्च बाव जों 8 बार शुटिं खालामदों जों थाखा फैसानि थाखाय आरो जों माने खयदिन सानब्रै सानबा खालामलायबाय बा 6 दिन खालामलायबाय दोनथ'लायबाय फैसा गैया बेनिखायनो 8 बार जादों शुटिंआनो बेनिफ्राय जायखिजाया थिनियालिखौ होनबाय बेखौ होनबाय बेनि अनगायैबो आजा बे पिकनिक जानाय मोनसे बेखौ माबायाव लायदों दंमोन बेयाव गेलेमफुआव लायदों गेलेमफुनि साहा आरो गेलेमफुनि साहा खननै लायदों जोंसो बे मेथाइ खनलायलायनाय दंमोन ना फावखुंग्रिया बेनि बादै बहा लाबोदोंमोन गोसोआव गैला ना ओमफ्राय बे गान खननायखौ बे गेद्दाबिलावनो लादों ओमफ्राय बे दै लादों बे इन्दि फार्म माबाफ्रा लादों आदाबारियाव लादों ओमफ्राय क'क्राझार टाउनाव लादों ओमफ्राय बे सोरनिनो जाखो ओमफ्राय माबाखौ बे एक्ट्रिसनि नङा थुरिबारियाव औवाबारि बारनानै थुरिबारियाव लादों आरो ओमफ्राय क'क्राझार अभारब्रिजआवबो लादोंमोन लादों बे हायनामोननि बे मडेलनि थाखाय बे अभारब्रिजआव लादों अभारब्रिजआवमोन बेखौ गोसोआव दङ आच्छा बे नोंथांनि साननायाव आरोखि माने मोनदांनायाव बै हिर' हिर'इनाथ' सेलेक्ट जाजोब्बाय शुटिंआबो आरम्भ खालामबाय दा नोंथांमोना लुबैनाय बादियै हिर' हिर'इना बेरखांहोनो हादों हायाखै गावसोरनि रलफोरखौ माने जेनेबा कैरेक्टार रल बहुथ माने कैरेक्टार हिसाबै थाङो नालाय जेनेबा माबाफ्रा जाय बे रहिला ओमफ्राय अमर बिसोरथ' आरो एक्टिंआव खुनु बेकग्राउन्ड गैया एक्सपिरियेन्स गैया आरो बिसोर दा लानांगौखायसो लादों आरो खिन्थु जोंहा जेनेबा चिकेन नार्जारि बिसोर गोदो नाटक गाखानाय ओमफ्राय एक्ट्रिसनि बिफा माने गणेश ब्रह्म गणेश हाज'वारि नामा हाज'वारि नङा दां सिनायो आं हाज'वारि होमबा जायखिया बिसोर माने एकदम फुरा एक्सपिरियेन्स गोनां ओमफ्राय बे माबाया जोंना बे प्रमदनि बिब' ना बिनानावा रमनि नार्जारिया हाज'वारिनिया रमनि नार्जारि बिसोर एकदम गोदो नाटक गाखानाय आरो नाटक गाखानाय ओमफ्राय बे एक्टरनि बिमा जानायाबो नाटक गाफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम आरो बे सबाय नालाय ओंखायनो लादों आरो थेवबो एक्टिं खालामदों आरो गावनि माबाखौ खिन्थु एक्टर एक्ट्रिसआ फार्स्ट टाइमार नालाय बारा माबा जायासै आरो माने फार्स्ट टाइम माबानायालाय बिसोर मथा मथि बेरखांहोनो हादों आरो आच्छा बे मेन फावखुंगुर आरो फावखुंग्रिनि अनगायैबो माने मेन एक्टर एक्ट्रिसनि अनगायैबो माने बे सापर्टिं माने इम्पर्टेन्ट सापर्टिं रलाव बाहागो लाग्राफ्रा सोर दंमोन इम्पर्टेन्ट माबा जाबाय गणेश ब्रह्म फिफा जानाय ओमफ्राय बिमा रमनि बिसोरनो ओंखारबाय थायोना बिसोरनो बोलांजोबदों आरो जालाखौ थाबाय मेघनाथ मुसाहारियाबो दंमोन ना बे दसेनि थाखायल' ओंखारदों आरो बे माबा जानाया देवानि जानाया बे देवा गैला बेबो दं माने बिसोरनो बे बुंनो थाङोबा आलायारन माबा सापर्टिं क्यारेक्टारफ्रासो लाबोनो हादों आरो बिसोर माबा फ्ल'आव आच्छा बे शुटिंफोराव मालाबा नीलकमल सार बे नीलकमल ब्रह्म आरो हेरम्ब नार्जारि थांदोंमोन नामा मालाबा थाङो एखमबा थाङो इभेन ओरैबायदि नाजादोंमोन आं जेनेबा आंथ' फार्स्ट टाइम नालाय जेनेबा डिरेक्टर बायदि खालामबाय आं जेन इन फिउचाराव नोंसोर माबानो बे नीलकमल दा बा हेरम्ब नार्जारियानो फिल्म खालामथों होननानै आरो बे समावथ' जों जागायजेननायसो नालाय बे समाव देनां नोंसोर फिल्म डिरेक्ट खालामनांगौ माबा हिसाबै नोंसोर नैबे सिनखौ नोंसोर डिरेक्ट खालामदो दे माबादो दे होननानै हंगारलायदोंमोन आरो आं हंगारनो नाजादोंमोन आरो उननि थाखाय देनांथ' दाथ' आराम्भ'जिसो बे बर' फिल्मा देनां नोंसोरनो ओंखारबावनांगोन दा बे नैबे कयेकटा सिनखौ नोंसोरनो डिरेक्ट खालामदो होननानै खिन्थु फार्स्ट टाइम नालाय हठात बेबायदि खालामफेराखै बिसोर कनसेप्ट माने हायाखै आरो जायासै आरो ओरैनो नीलकमल ब्रह्म सार आरो बे हेरम्ब नार्जारि सार बिथांमोना बे शुटिं समाव माबा होयोमोन बिथोनफोर होयोमोन नामा बिसोरो बे गाइडफोर होयोमोन नामा जे डायलगखौ ओरैसो बुंनांगौ बिदि होनदोंमोन नामा स्क्रिप्ट लिरनायावल' होनो आरो स्क्रिप्ट लिरनायावल' दस्रायाव नङामोन आरो बे स्क्रिप्ट लिरनायावल' स्क्रिप्ट लिरनायाव एखमबा माने माबा लिरनोसै नालाय एखमबा गोलाव लिरोमोनथ' गोलाव जेनेबा पार्टिकुलार सिन बे सिनाव मोनसे जिनिसा बक्तब्यआ बेरखांनांगौ आरो दा एखमबा स्क्रिप्टआथ' लिरनोसै बे माबाया हेरम्ब दाबोथ' माबायोमोन नाटकबो गायोमोन गोदो एक्टिंबो खालामोन आरो गोदो हेरम्ब खालामोन बे एक्टिंफ्राव ओंखारबायमोन लिरनायाबो लिरो मोजां माबायनो लिरोबो एक्टिंबो खालामोन दा एखमबा बबेबा सिनाव बेरखांनो थाखाय स्क्रिप्टआ गोलावद्राय जायो आरो दा स्क्रिप्ट गोलावबा आंहा मा प्रब्लेम जायो मा
बे मोनसे जिनिसखौ बेरखां बे जेनेबा पार्टिकुलार बे न'आव खोथा रायलायदों बाव मोनसे जिनिसखौ बेरखांनो थाखायसो खालामदोंथ' दा बेखौ खालामनो थाखाय स्क्रिप्टआ जुदि गोलाव जायोबा आंहा जों माबाया रिल बे समाव बिराद दामि दानि बायदि भिडिअ नङा एथ' गोलाव माबाखौ माने नेगेटिभ नालाय जे खनसे शुटिं खालामबाथाय बेखौनो जेसेबां रिल बाहायगोन एसेबां खरस जागोन बासायनांगौ दानि बायदि डिजिटेल नङा आरो लाबाय था बे नङा बे ओंखायनो माने कनजुस खालामोमोन आरो मा स्क्रिप्टखौ सर्ट खालामनांगौ जेसेबां सर्ट खालामनांगौ होननानै माने बासायनांगौ होननानै बेवहाय हिर मदेआ जालायोमोन आरो बे माने माबा गावनि मोनसे बेरखांनो नाजानायाव एसे थालांबाय मोनो आरो जोंहा नोंहा बेखौ लाबावदे रिलानो जोबजोबगोन माबागोन माने वेस्ट जागोन दा बे रां रुफानि खोथा दं रां रुफानि दं आচ্ছা बे सावथुननि बे लास्ट शुटिंआ बबाव जादों लास्ट शुटिंखौथ' बुंनो हाला आं बावबाय लास्ट शुटिंआ बबे जादोंमोन बे 2 बोसोर जादों नालाय फिल्मा प्रथम बे हिर'इनखौ लाबा हिर'इना रहिलाया हाबा जालांबावदों आচ্ছা बे हाबा जानानै जाफुबाय थानायावनो शुटिंआथ' गेप नालाय माने कन्टिनिउस गैया ओमफ्राय जाफिना खुनु गेरेन्टि गैया मोनसे बेसेबांबा गोबाव गेप जादों आरो ओमफ्राय नियारलि 2 बोसोरथ' 2 बोसोर प्रथमावथ' धुम लाबाय उनाव बे 6 मास 7 मास 8 माससो पुरा गेप जानानै थादों आरो फिल्मानो जानाय नंला नामा होननानै ओमफ्राय बे समाव आरो सेकेन्ड बे बर' फिल्माबो खालामबाय मामोनलाय बे जिउनि सिमां खालामसै बिस्रा बे समाव जोंना रहिलायाथ' एक्ट्रिस जालायबायना जेनेबा हाइलाइट जाबाय जेनेबा एक्ट्रिस जाबाय दा बे जिउनि सिमाङावबो बेखौ नांगौ आरो रहिलाखौ नांगौ खिन्थु माइनर केरेक्टार नामा एसे साइड केरेक्टार होनना जेनेबा दा बे आं खोनादोंसो आरो माने बेहा लाया गोसो गैया आरो लानो गोसो गैया नालाय हाब माने माबालायदों आरो बे बुंजालायदों हयथ' आरो आं खोनानाय मथ' आरो बे आलायनाथ' जाखाला फिल्मानो जानाय नंला बेबायदि ओंखारलायदों आरो थारमाने दासो रियेलाइज खालामबाय आं थारमाने गेबा एसे बुरजा जादोंमोन खोमा आरो 6 माससो 5 माससो जादों आलायनखौ ओंखारगोन होननानै माने बे समाव बादानो गैला बे जानाय खाला जाबाय आरो आচ্ছা बे दहाय आं मिथिबाय बे आलायन शुटिंआ एक्जेक्टलि शुटिंनिफ्राय हमनानै रिलिज जाजासिमाव कमप्लिट 2 बोसोर जादोंमोन ना 86 आव रिलिज जाहैबाय दा बे गोलाव समाव माने आरम्भनिफ्राय जोबजासिम बे शुटिं समाव बे शुटिंफोरनि मादाव बयनिख्रुइबो गोसोआव लाथावसिन नोंथाङा माने साबसिन मोननाय आरोखि माने गोसोआव थानाय जाय शुटिंखौ बिराद मोजांसिन मोनदोंमोन आरोखि बे बबे मोनसे जायगानि शुटिंमोन शुटिं मोननाय बिथोराव आंनि माने रिजाल्ट मोननायनिफ्राव साबसिन मोननाय जाहैबाय बे दहाय आं बुङाखै होनबा बे सानब्रैजों शुटिं खालामाखैबा बे माबा हादानाव लानायनिया मा जादों जोंना केमेरा बे 16 mm केमेरामोनथ' बाव मोनसे ARRI होननाय केमेरा दं आरो मोनसे बे केमेरायाव माने रेजिस्ट्रेसन माबाया ओरैबायदि मोजां जायो शार्प जायो आरो दा बेनो बाव शुटिं खालामनाया बे हादानाव लानाय शुटिंआनो बा बे गुन्जित देवानिया जे 500 थाखा हरबानो जागोन होनना बे बाथिफ्राव लानाय बे सानब्रै शुटिं खालामाखै जों बिनि केमेराया खनसेल' लाबोना सानब्रैल' लाबोनो हादों बे केमेराजों शुटिं खालामनायानो बेस्ट रिजाल्ट होदों आरो बे ओमफ्राय बे केमेराजों जेला आं FT आवबो शुटिं खालामो होमबा बे समावबो बे केमेराजों लायोबा बिराद मोजां जायोमोन आरो बे पार्टिकुलार केमेराखौनो सोलायबाय थादों 8 बाराव 8टा डिफारेन्ट केमेरा बेबायदि आरो आচ্ছা बेफोरनि मादाव बे खिन्थु आंनि माने टेकनिकेलि शार्प मोजां मोनदों नालाय माने बेखौनो बेस्ट माने गोसोआव थाथावथाव आरो आচ্ছা बे शुटिं खालामनाय समफोराव बायदि जायगायाव नानानथा जायगायाव शुटिं खालामबाय बे शुटिं खालामनाय समफोराव माबा बे खैफोद आफोदफोर जादोंमोन नामा बेबायदि मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन नामा प्रब्लेम गिदिर प्रब्लेम बा बबेबा बिपद आफद बिदि बेबायदि माने उल्लेखযোग्य बेबायदि मेजर माबा गैया आरो बे फाइनान्सखौसो खरस मोनखायो थाखा फैसानि खस्थ' जाबाय थाखायो आচ্ছা बे शुटिं जोबजोबबाय दा सिनेमा मोनसे दिहुननांगौ होनोब्ला थामहिनबा माने सावथुन मोनसेखौ कमप्लिट महर होनांगौब्ला शुटिं जोबखांनायनि उनाव एडिटिं डाबिं माखासे खोथा थायो बे आलायरननि एडिटिं डाबिं बेफोर खामानिखौ बबे स्टुडिअ खालामदोंमोन माबाखौ एडिटिंखौ आं पुनायाव थाखायो नालाय पुना इन्स्टिटिउट थाखायो ओमफ्राय आं बावनो फरायबाय थाखायो नालाय आरो बे थांनायाबो बम्बाइआवनो 1 बोसोर थाखादां बम्बाइआव 1 बोसोर बे मास कमिउनिकेसन कर्स खालामनानैसो FT आव थांदों ओंखायनो पुना बम्बाइखौ आं मोजां मिथिगौ आरो ओंखायनो बे दानि जे फिल्म सिटि फेमास गैया होमबा बे समावनो आं माने फिल्म सिटियावनो आं खय मास थाखाथाय गोसो गैया खिन्थु थांफानाय सासे एसिस्टेन्ट दं मुम्बाइनि फिल्म सिटि बावनो जों 6 माससो जादोंनो आरो आচ্ছা बे समाव माने माबाया बम्बाइआव फिल्म सिटियाथ' जायो बिरादनो बिराद गोदान जेनेबा गबिन्द जेला जों आलायनाव जों इदिटिं खालामबाय थायो फ्राय 4-5 मास बा 6 माससो जादों आरो जों थानाया बे गबिन्दआ होमबा फार्स्ट टाइमारसो आरो गोदान एक्टर गबिन्दआ बे समाव माने बे समाव माबाफ्रा
टेलिफन माबा मबाइलाथ' गैखाया मबाइल गैया बे बे समाव फैसा सोनानै माबा बे माबायाव मा बे शुटिं खालामनानै जोंथ' अफिस रुमावनो बे फिल्म स्टुडिअ अफिसावनो मोनसेल' एडिटिं नालाय जों दस्राफ्रा खालामा आरो जों दस्राफ्रा दस्रायाव खालामो जोंनो बावनो खालामबाय थायो आरो फ्राय 2-3 माससो बिराद गोबाव खालामदों आरो ओमफ्राय दा बे गबिन्दआ माने बे फैसा सोग्रा रुमाव सोनानै जोंबा रायलायबाय टाइम गोबाव ओमफ्राय बे एफटिनि माने मुम्बाइ फिल्म इन्डास्ट्रिनि बे जेसेबां केमेरामेन दं टेकनिशियान मानसि जोंनि बे इन्स्टिटिउटनिफ्राय पास जानाय आरो ओमफ्राय जोंनि बे सिनियरफोर खामानि मावनायखौ लोगो मोनबाय थायो सिनायनाय मानसि मोनला आरो बे दा ओंखायनो फिल्म एडिटिंखौ जों माबायाव खालामदों मुम्बाइआव खालामदों आरो 3-4 मास बिराद गोबाव लादों आरो ओमफ्राय बाव एडिटिंआव सानै जोंनि क्लासमेट सासे हेल्प खालामदों आरो जों एडिटिंआव सानै इभेन जेला बे शुटिंआवबो जेला मेजर शुटिं जायो खनसे मेजर शुटिं जादों हयथ' 10-20 दिन 18-20 दिन जादों मेजर शुटिंआव आंथ' एफटिआव फरायो नालाय जोंनि एफटिआइनिफ्रायनो लोगोखौनो जोंनि फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरखौनो जोङो 4-5 साउन्ड रेकर्डिस्ट मेकआपमेन एफटिआव फिल्म इन्स्टिटिउटआव मेकआप फोरोंग्रा मास्टारा साउथ इण्डियान बेखौ लाफादों ओमफ्राय जोंनि बे माने 4-6 जन लाफादों आरो बे मेजर शुटिंआव आरो बे जों टेकनिशियान मानसि टिमखौ आरो आच्छा बे आलायारन सावथुना माने लेंथआ एक्चुअल माने लेंथआ बेसेबां बे 2 घन्टा बेसेबां मिनिटनि बे 2 घन्टा 15 मिनिट 2 घन्टा 15 मिनिट माने 2 घन्टा 15 मिनिट एक्चुअल लेंथआ आच्छा बे दाबिंनि खेत्रआव आरोखि दाबिं खालामनाय समाव सोरबा माने फावखुंगुर नङाबा सोरबा फावखुंग्रिनि गारांखौ सोरबा मालायनिफ्राय लानो गोनां जादोंमोन नामा खालामनो गोनां जादोंमोन नामा बै जे जोंना एक्ट्रिसआ जे बाहेरायाव थाङाखै होनबा बिसोर एक्ट्रिसआ जे बे हाबा जालाङाखै होनबा ओमफ्राय हाबा जानायनि उनाव आरो शुटिंआथ' 8 बार जादों नालाय शुटिं लाबोनानै जों मोनसे शुटिं खालामनानै कयेकटा बे गाननि शुटिं थालांदोंमोन आरो जेरै माबा बे पिकनिकआव जों खननै थांनांदों पिकनिकआव माबायाखौ एक्ट्रिसनि क्ल'जआपखौ लानो हायाखैमोन आरो जों ना माबाखौ लाहैनांदों खनसे बे कयेकटा बे गानाव थांलाय फैलायनि कयेकटा बे गाननिल' आरो मेजर डायलग गैयामोन ओमफ्राय खनसे एसे गाबनाय दं मोनसे बे मोनसे सिनखौ उनाव लाफिननांदों आरो जों बेयावबो मोनसे खस्थ' प्रब्लेम जादों आरो हाबा जाखानायखौ आरो लाबोफिनलायनाया एसे प्रब्लेम जादों थेवबो जों खनब्रै फोजोबदों आरो ओमफ्राय बेखौ मोनसे जाबाय बे ओमफ्राय माबा मोनसे बुंदोंमोनलाय कुइसना बे दाबिंनि खेत्रआव दाबिंआव दा बेबायदिनो एक्ट्रिसनिखौ लानांदों जों माबाखौ आलायारननि गानखौ ज्योति चित्रबन फिल्म इन्स्टिटिउटआव लाहैदों आरो जों गुवाहाटियाव गानखौ लादों ओमफ्राय आर्टिस्टफ्रा गासिबो थांजोबनानै बावनो दाबिं खालामदों जों हटेलाव थानानै खयदिन लाखानाय थादों आरो जेनेबा 7 सानबासो बा 1 सप्ताहसो जादों आरो जों थाहैनानै हजों लादों आरो दा बे समाव जोंना माबामोन आरो बे साउन्ड रेकर्डिस्टआ सासे एफटिएमनिफ्राय पास जानाय आरो माबा रयमोन आरो माबा रय जोंनि सिनियर आरो एफटिएमनिफ्राय पास जानानै बे साउन्ड दा बिनि आखाइया आंनि थाखाय आरो आंनि थाखाय माने बिराद बे साउन्डनि मोनसे जे मानसिफ्रा जे मोजां मोना होमबा बेयाव साउन्ड रेकर्डिंआ भइस डाबिंनि रेकर्डिंआ बिराद मोजां जादों मोनसे साउन्डआ ओमफ्राय बे गान रेकर्डिंआबो मोजां जादों माने बे रय होननाय सासे बिनि आखाइ दांबाथाय मोजां जाजोबो आरो सोरनियाबा बिदिनो आरो माने गावबा गाव मोनसे एक्सपार्टिस माबा थायो दा मानि थाखाय गोसोखाङो आं दाबो गोसोखाङो आं बे दा दाख्लैसिम दं दाबो ज्योति शर्मा फेमास सासे साउन्ड रेकर्डिस्ट दं आरो ज्योति शर्मा मावो आरो बे समाव बे गोदान आरो बे ओमफ्राय जोंनि बे रय होननाया दा गैला बे दांनाया दा जेला बे रयआ मावनोसै एखमबा मोजां जानोसै आरो साउन्डफ्रा खोनानानै बर'नि मोजां जाजोबो आरो ओमफ्राय बे एखमबा थांथ'यो नालाय थांथ'नानै बे एसिस्टेन्टफ्रा दांफैबाथाय जाबाथाय जाया आरो जुदि बे एसिस्टेन्टनि आखायाव जुदि गोलैनांगौबा फिल्मानो दानि बादि जेसेबां एट्राकटिभ जानाय बायदि जानाय नङामोन आरो ओमफ्राय आरो मोनसे थालांदों गुन्जित देवानिया बेबो थांनानै दाबिं होदों मोनसे भइस माबाया थालांदों आरो बे माबायाव उनावसो मिथिबाय बावलांदों ओमफ्राय दा बिनि थाखायनो थि समाव दाबो गैया आरो उनाव नाजादोंबाबो जों अरिजिन शुटिंनि साउन्डखौनो होदों आरो ओमफ्राय मोनसे जाबाय उल्लेखযোग्यआ मोनसे आं दासो गोसोखांदों दा बे साउन्ड रेकर्ड खालामबा माइकजोंसो लायोना जेनेबा माइक बा माबा माबि आजिखालिथ' खोथा गैया आरो बे समावथ' जों आंहा एफर्ड खालामनो हाया जोंना मा केमेरा दं ओमफ्राय रिल लाबोदों आरो बेजोंल' ओमफ्राय मानसिफोरनि रेकर्डिंआ बे टेप रेकर्ड गैया होमबा टेप रेकर्डआ बे टेप रेकर्डआ जे गान जे माबा बेजोंसो जों भइसखौ रेकर्ड खालामदों आरो खिन्थु बे माबानि फिल्मनि माबा मथेबा नङा आरो बेबायदि खालामनांगोन बेखौ जोंहाबो इन्सपिरेसन मोनदों बिनि थाखाय जे सयतजितराया जेला प्रथम फिल्म खालामोमोन बेबो बिदिजोंसो रेकर्ड खालामदोंमोन बेनो बेबायदि खालामदोंबा जोंबो खालामनो होननानै जोंबो खालामदों आरो बेनो आच्छा बायदिबाय बे आलायारन सिनेमा ओंखारनायनि उनाव माने रिलिज जाबाय रिलिज जानायनि उनावथ' माने जेरावबो बिराद हुलुस थुलुस कारबार बे रिलिजआथ' क'क्राझारनि बे गंगा सिनेमा हलाव जादोंमोन नङा होमबा 13 मार्च 1986 आव बेयाव रिलिज जादोंमोन बे समाव जेरावबो हुलुस थुलुस माने आपार आसाम ओजों लखिमपुर
कार्बि आंलंनिफ्राय हमनानै जोंनि लवार आसामावथ' दंखायोआनोसै अनेक जायगायाव माने बे सिनेमा सोलिदों इभेन गुवाहाटीनि बेलतलाव मोनसे सिनेमा हल दंमोन नेपसुन ना माबामोन बे नेपसुनावबो माखासे सानदोआव सोलिदों आरो अनेक सिनेमा हलफोराव सोलिदों वेस्ट बेंगलनि 12 बैसानि जे सिनेमा हल बेयावबो आलारना सोलिदोंमोन बे बेंगलनि बर'फ्रा बेयाव नायदोंमोन जों बेखौ मिथिगौ बेनि अनगायैबो हलनिख्रुइ बांसिन सोलिदों माने टुरिं सिस्टेमजों माने अनेक गामि भितरफ्राव लांनानै बेखौ देखायदों ना ज्राव जेरावबो नायनो बे समावथ' नोंथांमोननि मेगनजोंनो नुनो मोनजोबदों माबायदि बर'फ्रा ज्राव ओंखारना नायदोंमोन बे समाव बे आलारुन टीम बिसेस करे नोंथांमोननि गोसोआव माबायदि माने मोनदांथिनाय फैदोंमोन जेनेबा गोसोआव माबायदि साननाय फैदों बे समाव मोनसे आंना मोनसे बेनो मोनसे आधा आफसोस दं आरो आधा माने आफसोसानो दं आरो जेनेबा हो मानो होनबा आलायखौ जों प्रिन्ट मोनसेयावनो बेसेबां बे समाव 35,000 ना बेसेबां लायोमोन बे माबाया प्रिन्ट मोनसेया दामा आरो प्रिन्ट मोनसेया जों फैसायानो गैया बे समाव 35,000 माने बिराद थाखा बे समाव 84 खोथा 86 नि खोथा आरो दा बे प्रथमखौथ' बे गंगार फैसा लाथ'नानै माबानानै खस्थ' गंगा सिनेमा हल सनलाल शर्मा फैसा एसे लाथ'नानै माबानानै प्रिन्टखौ लाबोनो हाबाय प्रथम प्रिन्टखौ आरो प्रथम प्रिन्टखौ लाबोनो हाबाय ओमफ्राय प्रथम प्रिन्टखौ देखायबाय ओमफ्राय मानसिफ्राथ' ओरैबादि हिउज आरो एकदम माने सुवा मोनब्रै नङा सुवा मोनथामल' पार डे सुवा मोनथाम ओरै बासै दोबै फैनोसै मोनायाव सफैनोसै बिसोरथ' देखायथारनांगौ सम मोनब्रै मोनबाहाम जालायोमोन एखमबा मोनब्रै ओमफ्राय दा प्रब्लेमा जाहैबाय मा आंनि एक्सपिरियेन्सआ ओरैनोबा आं बे माबायाव बे फिल्म देखायनाय माबानायाव आं गैयामोन आरो बे थानो मोनाखै आरो थानो मोनाखै खारन बे जेला बे फैसा जोंनाथ' प्रिन्ट मोननै मोनथाम नांगौ प्रिन्ट मोनसेखौ जों खनब्रै लाबोबाय मानसिफोरथ' नायबाय बिरादनो जै माने सानब्रै सान माबा एक सप्तानि उनावनो जेला बे प्रिन्ट मोनसे दिहुननायनि थाखाय फैसा जाबाय 35,000 बा 40,000 थाखा जाबाय बेखौ लानानै आं एकदम ट्रेनिं थांबाय मुम्बाइआव आरो गोदान प्रिन्ट खालामनो थाखाय आरो ओंखायनो दा बेहाय मा जाखो आं बे कयदिनल' नुदों आरो सानब्रै सानबा बा कयदिन नुबाय वो एक मास सोलिदों क'क्राझाराव पूरा एक मासा पूरा बासजों फैयै लाइन बास बेयाव दानि माबा मिटिं जानाय बायदिसो आरो बे समाव बेबायदिमोन आरो ओमफ्राय बे जिनिसखौ आं नुजोबासै आरो एसेल' नुदों आरो नुदों कयदिन खिन्थु नुजोबाखै आरो माने गोदान रिल बानायनो थाखायनो लांफिननांबाय थांबाय आं खालामनांबाय ट्रेनाव थांबाथाय 2.5 दिन लाखायो 3 दिन हमला आरो फैनायाव 3 लायो आरो हजों प्रिन्ट खालामनायाव अर्डार दा बे हिसाबै आं अनेक मिस जादों आरो ओमफ्राय बे दस्रा जायगायावबो गिदिंनायावबो आं मोनसे मोननै जायगायावल' थांनो मोनदों आरो बेदिल' मोनदों आरो आसा 1986 आव बे आलारना रिलिज जाबाय रिलिज जानानै 1986 आवनो जे फिल्म फेयार एवार्ड नेशनेल फिल्म एवार्डआव रजत कमल बान्था मोन्दोंमोन आलारना दा बे मोनसे जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद माने मख'जाथाव सान आरो जे गिबिसिन माने ओंखारजेननाय आबुं माने बर' सावथुन आलारना रिलिज जानाय बोसोरावनो नेशनेल फिल्म एवार्डआव माने रजत कमल बान्था मोननो हादोंमोन आচ্ছা बे रजत कमल बान्थाया मा थायो बेयाव माबा बे जाहैबाय माने जेरै माबा होआ जेरै भारत रत्न माबा बे पद्मश्री होआ बे माने नेशनेल माबा आरो बे एवार्ड आरो बे माबाखौ सिटिजेनखौ एवार्ड होनाय आरो बे दा फिल्मनि खेत्रआवबो मा फिल्म बेलायाव मा दं बेबो नेशनेल लेभेलनि आरो गभर्नमेन्टनि सेन्ट्रेलनिफ्राय बेखौ प्रेसिडेन्टआनो होयो भारतनि इन्डियान प्रेसिडेन्टआ होयो नेशनेल एवार्ड आरो बे प्रत्येक बोसोरावनो जाबाय थायो बे नेशनेल एवार्ड दा बे गभर्नमेन्ट स्पन्सर गभर्नमेन्टनि आरो बे दहाय फिल्म एवार्ड होनाया बे माबासो खोनानो एखे नालाय बे प्राइभेट बे नेशनेल फिल्म एवार्डआ जाहैबाय एकदम जातीय गभर्नमेन्टनि जायो दा बेयाव प्रथमावनो एप्लाइ खालामबाय बेखौ मोनबाय नेशनेल एवार्डखौ मोनबाय आरो बे समाव टेलिग्रामसो माबा हरोमोन माबाफोर खबरबा इनफर्म टेलिग्रामसो हरोमोन आरो टेलिग्रामसो हरोमोन लायनानै लेखा फिसा टेलिग्राम मोनोमोन आरो ओमफ्राय बेथ' ओमफ्राय मोननै धरन दं माबायाव भारताव मोननै धरन बेबायदि मोनसे जाहैबाय नेशनेल एवार्ड आरो मोनसेया जाहैबाय आरो बेबायदिनो इकुइभेलेन्ट जे मोनसे सन्मानिया जाहैबाय इण्डियान पेन'रामा होनना बुङो इण्डियान पेन'रामा ओरैबायदि भारताव बे एभ्रि इयार नेशनेल माबा फिल्म फेस्टिभेल जायो फिल्म फेस्टिभेल माने गभर्नमेन्टनि आरो गभर्नमेन्ट स्पन्सर्ड इण्डियान इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल जायो इन्टारनेशनेल जायो दा बाव पेन'रामा बे भारतनिफ्राव प्रत्येक जातिनिफ्राव मिक्स आरो माने 20टा बा 25टासो फिल्म सेलेक्ट खालामो आरो बे इण्डियान पेन'रामा होनो बेखौबो माने नेशनेल एवार्डजों बेजों सन्माना प्राय समान आरो बे सन्मानिय आरो बे माबाया मोननैयानो दा बेखौ मा जाखो प्रथमथ' नेशनेल एवार्ड जाबाय बेखौ सेलेक्ट जाबाय बे ओमफ्राय सेकेन्ड इण्डियान पेन'रामा सफैबाय सेलेक्सननि बावबो जोंथ' हरासै प्रिन्ट गैया जा थाखा गैया
बे प्रिन्ट देखायनायानो गाज्रि जाबाय जों हरनो हाला जों हरासै नालाय बे टेलिग्राम सफैबाय माबाया डिरेक्टर अफ फिल्म फेस्टिभेल दं मोनसे कमिटि दं जोंनो बिसोर मिथिगौ नालाय बे फिल्माथ' दं बे मानो होफैयाखै बे बेखौ होबाथ' बे नांथारगौ माने भारतनि बेसेबांबा दस्रा जाथिनि देखायजोबबाय नालाय बेखौ नांथारगौ आरो बिसोरनो टेलिग्राम हरबाय फटम सफैबाय नोंसोर माने टाइम डेट थांबाबो टाइम मथ' हरासै नालाय जों सफैबाय टेलिग्राम मिथिखागौ नालाय एड्रेसखौ बे नोंसिनि फिल्मखौ साबमिट खालामहर जों कनसिडार खालामगोन जाबाय नायगोन आरो हरथार जाबाय आरो ओमफ्राय हरासै लास्ट ममेन्टसिम जुरिफ्रा नायगासिनो दं आरो थाबो सफै लास्ट डेट दंबाबो बारलांबाय आरो थाबो होआसै खिन्थु जुरिफ्राबो नायनायनि मोनसे टाइम दंथ' जेनेबा दिनै डिसिसन लागोन आरो दिनै इभिनिंआव फाइनाल डिसिसन लागोन दहाय सानसिम जुदि एसे आगयसिम जुदि नुयोबाथ' सेलेक्ट खालामनो हायो नालाय बेबायदि जायो नालाय आरो सेकेन्ड खननै ना खनथाम माने टेलिग्राम हरबाय थादों आरो ओमफ्राय खिथाबाय आं दिनै माबाजों रायलायबाय जों नीलकमल दानाव जों ज' ज'नानै रायलायबाय ओमफ्राय जोंनाव प्रिन्ट गैया प्रिन्ट खालामनो फैसा नांगौ ओमफ्राय आं बुंबाय 16 mm खालामनो हायो खालामबा जाबाय 16 खालामबाबो 25-30 नांगौ ओमफ्राय मोननो फालाय गैया माने ओमफ्राय ओमफ्राय मोननो फालाय आरो बे समाव जों प्रिन्टआ मोनथाम देखायजोब्बाय बे देखायजाला बेखौबो हरथ'वा माने एसेबाबो बेखौ हरबाथाय थाहैगोन नालाय गोबावनो गोबाव 1 माससो थानो हागौ 2 मास थाहैनो हागौ गोबावनो थागोन नालाय हरनो हाया ओमफ्राय बे जों माबाखौ पेनारमखौ माबानो हायासै आरो बेयाव एटेन्ड जाहैनो हायासै आरो टेलिग्राम होबाय थादों ओमफ्राय मोननै मोनथाम बेयाव बाहागो लानो हानाय मोनबा बे मोनसे रेकर्ड माबायावनो फरेननि इन्टारनेसनेल मानसि फैयो मा फैयो मोनसे बे नेसनेल अवार्डआवथ' बे प्रेसिडेन्टआ प्राइज होबाय आरो खिन्थु बेयाव जाहैबाय बावसो रिभिउ क्रिटिक्सनि माबाफ्रा बावसो रासिन जायो आरो माने बे मोनसे आफस'स थालांबाय हायासै आरो नोंथाङा बे आलायारन सावथुननि डाइरेक्टरमोन सोरबा नोंथांजों एसिस्टेन्ट डाइरेक्टर दंफायोमोन नामा एसिस्टेन्ट डाइरेक्टर फिल्मनि माबानि गियाना गैयाबा ओरैनो बे नट खालामग्रा माबासो दं आरो जेनेबा कन्टिनिउटि बे मा शट लाखो माबा लिरनांगौ बिदिसो आरो माने बेखौ हेफाजाब होग्रा ओरैनो एक्जेक्टलि एसिस्टेन्ट डाइरेक्टर नङा बे ओरैनो माने कन्टिनिउटि माबा बे एन्टार बे आलायारन फिल्म दिहुननाय शुटिंनिफ्राय हमनानै माने रिलिज जाजासिमाव बेखिनि पिरियडआव बयनिख्रुइबो रंजाथाव माने बुब्लिया नोंथांनि थाखाय बबे मोनसे बुब्लियामोन शुटिंनिफ्राय जागायनानै एकदम रिलिज जानानै मानसिफोर माने नायनाय बे मोनसे बिराद गिदिर मोनसे दोहौ बे एन्टायर पिरियडनि गासै पिरियडनि मादाव बबे मोनसे मुहुर्तखौ साबसिन होननानै माने फिल जायो आरो गोसोआव रंजानाय बबेखिनि पिरियडखौ अन्तराव माने बिराद माने गोसोआव मोजां मोननाय बिदि माबा मोनसे दं नामा गोसोआव बेबायदि पार्टिकुलारथ' आं बुंनो हाला खिन्थु फिल्मखौ जेला रिलिज खालामबाय रिलिज खालामनानै जे पाब्लिकफ्रा ओरैबायदि मोजां मोनबाय बेखौ आनएक्सपेक्टेड बादि आरो कल्पना खालामनो हाया बेखौ माने आनएक्सपेक्टेड आरो बेखौ बयबो मोजां मोननाय ओरैबायदि माबाया बेखौ कल्पना खालामनो हायामोन आरो बे धरन जादों आरो बे ओमफ्राय आरो बे ओरैबायदि जागरण लाबोदों बे माने बे आंनिल' फिल्म नङा जोंनिल' नङा बे हल बर' जाथियानो नै जोंहाबो दं जि जिनिसा आगोल गैयामोन फिल्म होननाय जिनिसानो जोंनाव गैयामोन नै जोंनावबो दं नै जों बर' बायदि दुगा भाब मोनजोबदों आरो बे मोनसे सेन्टिमेन्ट फैदों आरो बे माने ओरैबायदि गोगानाय फैदों आरो बे गोगानाय वार्ड आरो माने आंखौथ' बारहो जों पार्सनेलखौथ' बारहो हल बर' हारिनि मानसिफ्रानो एकदम गोग्गा मोनदों आरो नै जोंहाबो बर'आबो दं जेरै बड'लेण्ड मोननाय उनाव नै जोंहाबो बिटिसि दं होननानै बे मोनसे गोग्गानाय गैया होनबा एक्जाक्ट बेबायदि जादों आरो बे समावथ' बिटिसि माबा गैया गादब जानाय नालाय जै आलायारन जादों मोनसे बे फिल्मा जाहैबाय मोनसे टेक्न'लजि माबानोसै आरो टेक्न'लजिनि मोनसे कालचारेल टेक्न'लजिनि मोनसे गैयामोन जोंनाव नालाय गैथारामोन नालाय बे टेक्न'लजियाव जों एसिभ खालामनो हाबाय बे मोनसे गोग्गा मोननाय हल माबाफ्रानो माने गौरबनि खोथा हल गोग्गा मोनदों आरो बर'फ्रा गोग्गानो हानाय मोनसे टेक्न'लजिकेलि मोनसे बे फिल्म एसिभमेन्ट हाबाय होननानै बे गोग्गानाय आচ্ছা बे सावथुननि स्क्रिप्ट राइटार महरै नीलकमल ब्रह्म सारखौ नीलकमल ब्रह्मनि सायाव नोंथांनि पार्सनेल अबजारभेसना माबायदिमोन ओरैनो अपिनियन मानसि हिसाबै बा स्क्रिप्ट राइटार हिसाबै माबायदि मोनदोंमोन नोंथाङा माने फुल्लि डेडिकेटेड आरो लिरनायाव आरो माने 100% बा मोर देन 100% डायलग बानायनायावबो गासिबो मोजांखा नेचारेलि माने फुल्लि डेडिकेट ओमफ्राय दा आलायारन जेनेबा आलायारनथ' बिराद गोरोबदों आरो माने डायलग साइलग माबानायफ्रा गोरोबदों दा खिन्थु सानै मानसि लिरनायसै आरो बेबो बे सानैजों जफानाय गैया प्रट'कल जों रायलायबाय खनसेबा ओरैबायदि जाबाय बे ओरै जाबाय दा नोंहा पार्टआ माने पार्टआनो बोखावखानाय बायदि जाखाबायथ' दा बे पार्टनिखौ जोंहा माबाखौ स्ट्राक्चारखौ खालामना लाबाय लिरदों बेहा लिरदों बेहा बेनिबो लिरदों आरो खिन्थु बोरै ओरैबायदि गोरोबबाय रावबो मिथिया जे बे सानै मानसि लिरनाय होननानै आरो ओरैबायदि कमप्लिटबो गैया आरो दाथ' आं दिहुननो हाला आरो सोर बबे लिरनाय आচ্ছা बे रजत कमल बान्थाखौ बबे जायगायाव गथायदोंमोन बेखौ दिल्लीयाव माबायाव मोनसे बिल्डिंआवल' प्रटेक्ट बोसोर होखायो
साइन्स माबायाव भवन ना मोनसे दङ दिल्लीयाव बिगियान भवन गैया बिगियान भवन आচ্ছা बे बान्थाखौ आजावनो सोर थांदोंमोन आलायारन टीमनिफ्राय जों सानैल' थांदों आरो सानै सासे मनरन्जन होननाय माबाया मनरन्जन बे हाब्रुबारिनि दा गैला आरो बिसोर बिदा फंबाय साथाम प्रडिउसार दं नालाय बिस्रा बे हाब्रुबारिनि मोनसे फेमिलियावनो साथाम दंमोन बिसोर बिदा फंबाय बिदा फंबाय साथाममोन आरो बिसोरनि सासे थांदों सोरनि आखाइजों गथायदोंमोन बे बेखौ प्रेसिडेन्टआ भारतनि प्रेसिडेन्ट बे समाव भारतनि प्रेसिडेन्टआ जेल सिंमोन गियानी जेल सिं गियानी जेल सिंनि आखाइजों बे बान्थाखौ होदोंमोन आरो बे माने बेफोरखौ सानहरोब्ला गोसोआव एसेबाबो माने मोजां माने फार्स्ट टाइम थांदों प्रेसिडेन्टजों एवार्ड होनाय समाव एवार्डखौथ' होबाय सानाव रिहार्सेल जालायो सानसे आगोल रिहार्सेल जायो सानसे थाबायनायनि रिहार्सेल जालायो ओमफ्राय जोंखौ 5 स्टार अशोका हटेलाव दोनो मोननै रुम होयो आरो डिरेक्टरनो प्रडिउसारनो आरो मोननै रुम होयो 5 स्टार हटेल थाबाय ओमफ्राय अखानायै एवार्ड होखांनायनि उनाव प्रेसिडेन्टआ डिनार जाहोयो बे माबायाव अशोका हटेलावनो बे माने नोंथांनि माने जिउआव बावनो हायै बेफोर मोनसे मेम'रियेल बे समाव प्रथम नालाय प्रेसिडेन्टनि आखाइजों बान्था लाबाय बे समाव माने डिनार जाहोबाय बे समाव कल्पनाखौ खालामनो हाया आरो बेबायदिखौ खालामनो हाया बे समाव बर'फोरनि थाखाय आरोखि बे 1986 आव आচ্ছা बेलाय माबायानो मोहिनीयानो खालामदों मोहिनी नार्जारियानो गावनो माने मिउजिक डाइरेक्टरनि रलखौ बेनो खालामदों आरो बै समावथ' लादों एक्सट्रा लादों सिफुं दामदों जोंहा बे माबा दं सिफुं दामदों सेरजा दामदों फुनि सेरजा बिनिबो दामनाय दं माबा फुनि सेरजा बे गानाव थांनो बैसागुफ्राव खांहादों बेकग्राउन्डबो रेकर्ड खालामदों आरो आচ্ছা बे नीलकमल ब्रह्म सारा बे आलायारन सावथुनखौ लानानै आरो शुटिं जोबखांनाय मानानै मालाबा गावनि माबा पार्सनेल अपिनियन होदोंमोन नामा बे सिनेमा मोजां जादों गाज्रि जादों बा माबायदि बेफोरबायदि बिदि बुंनाय माबा बेदि आं बायदि पार्टिकुलार उल्लेखযোग्य माबा गैया आरो मोजां मोनदों आरो बे आচ্ছা बे मेथाइनि रेकर्डिंफोराथ' गुवाहाटियावनो जादोंमोन ज्योतिष बसुनो ओमफ्राय बै सासे माबा रय होननायनि आखायाव जानाय आरो बिनि आखायाव जाबाथाय आखाइ दांबाथाय जाखाबाय दहाय बुंनाय आচ্ছা बे आलायारनाव जायफोरा बे माबादों बे मिउजिक दानायाव गान रेकर्डिं समाव गान रेकर्डिं आरो पार्टिकुलारलि गपाल बर' होननाय मेन्डल गैया होमबा बे एरेन्जार आरो बे बिराद हेल्प खालामदों आरो बे गपाल बर'आ मुंदांखा बेनो बे एरेन्ज खालामदों बेनि टिमखौ मानसिखौ ओमफ्राय बे सिफुङा आलायारननि सिफुं गैया होमबा मा होननाया बेखौ प्रभात शर्मा दामदों प्रभात शर्मा बेथ' नलबारिनि प्रभात शर्मा दीपक शर्मानि बिफा जानो मुंदांखा फिसालाबो बिराद मुंदांखा दीपकनि रिसेन्टलि दीपकनि फिफा आरो बे ओमफ्राय आरो फिसाजो सासे गैया होमबा फिसाजो सासे माबा शर्मा दं सासे मेथाइ खनग्रा ना माबा सासे दंबायो बे प्रभात शर्मा मुंदांखा जामोन बे समाव फिसाला दीपक शर्मामोन रिसेन्टलि एक्सपार्ट जाबाय सिफुङा बिनि आरो आं बारा बुरजा गैला सोंनांगौआ फोजोबसिगोन माने मोननैसोल' आं सोंनांगौ दंबावो बेखौ सोंनानैनो दिनैनि बे जोंनि हाबाफारिखौ जों फोजोबगोन बे आलायारन फिल्मखौ दिहुननायाव जिउयै माहामै नांथाबनाय बिनि माखासेथ' सोरगोआरि जालांबाय दा बे जायफोरा नांथाबदोंमोन बिनि नांथाबनायफोरनि मादाव दासिम थांनानै थानाय मानसिफोरखौ एसे गोसोखांनो हागोन नामा सोर दं प्रडिउसाराव महेन्द्र बे दाबो दं बिनिफ्राय सोर दं बेफोरलाय बे हाज'वारिया दङ माबानि बिफा जानाय एक्ट्रेसनि बिफा बे दं ओमफ्राय सोर दं ओजोंथ' क'क्राझाराव नीलकमल सारमोनाथ' गैला गासिबो गैला प्रडिउसाराव गैला ओमफ्राय दंबा हिर'इना दं प्रडिउसार सानै दं हिनजावफोर जेरै हिनजावफोर माने माबाया जाय हिनजावफोर प्रडिउसार 10 जननि बिथोराव सानै बे बाजैमोन आरो सानै दं आरो बिसोर माबा इन्दिरा होननाय दं बे रनेननि फिसाजो इन्दिरा दं ओमफ्राय बै हलधरनि बाजै दं बेबायदि सानै दं आरो बिसोर बे सानै मेइन हिर'इना दङ दाबो दङ ब्रह्म रहिला ब्रह्म बिथांमोना दाबो दङ आচ্ছা बे आलायारननि बै समनि एसेबां माने गोग्गानाय सम बे बबाव राष्ट्रपतिनि आखाइनिफ्राय बान्था लाबोनाय राष्ट्रपतिनि माने डिनार जाबोनाय बेफोर बाथ्राफोरखौ सानोब्ला बा अभारअल बर' रायजोफ्रा जे लोब लोब बे आलायारनखौ अनसायदोंमोन बेफोरखौ दा मालाबा गोसोआव फैयोब्ला माबायदि मोनखाङो गोसोआव सबसे मोजां मोननाया जाहैबाय आंना बे बर' रायजोफ्रा जे एकदम अनसायदों बेखौनो सबसे गिदिर सानो आरो माने बिराद गिदिर खोथा आচ্ছা बायदि मोनसे ओरैनो पार्सनेल खोथा सोंनि आङो नोंथाङा दासिम भारतनि बाहेराव बबेबा का फिल्म फेस्टिभेलानो होन माबा मोनसे बिदि फिल्म फेस्टिभेलफ्राव ओरैनो माने थांफेरबाय नामा मालाबा बे फिल्मनिफ्रावबो आं बे मोनसे थ्रि गार्लस एन्ड गल्डेन कक'ना बे मोनसे इंलिश फिल्म आरो बे इंलिश फिल्मसो आरो बर' इंलिश आरो बर' इंलिश फिल्म बेयाव खालामनायखौनो इन्टारनेसनेल लेभेलाव आंनाथ' गोसोआ माने प्रथमावथ' बुङाखै मा प्रथमाव बर' फिल्म खालामनो थाखायथ' माने आलायारन फिल्म खालामनाय लोगो लोगोनो बर'आव फिल्म गैयामोन नालाय खालामनो हाबायथ' आंनि टारगेटआ एसे जाबाय आरो
माने आंनि लाइफनि मोनसे जिबननि मोनसे उद्देश्यआ आलायारन फिल्म खालामनाय लोगो लोगोनो माने बर'आव फिल्म गैफेरामोन बर'आवबो फिल्म खालामनांगौ होननानै बे टारगेटआ फुलफिल जाबाय आरो माने आलायारनखौ खालामनाय लोगो लोगोनो बे बिनि उनाव आंनि फिल्मनि टारगेटआ जाहैबाय इन्टारनेसनेल लेभेलाव थांनांगौ आरो इन्टारनेसनेलाव थांनांगौआ दाबो टारगेटआ दं बेखौ दाबो फोजोबनो हायाखै आरो बेथ' जोबनो गैखाया आरो नांबाय थागोन बेयाव दा बे थ्रि गार्लस एन्ड गल्डेन इंलिश फिल्मखौ खालामदोंमोन आं बेखौ इन्टारनेसनेलाव एक्सप'ज खालामनो थाखाय आरो माने आंखौबो बे बर'नि कालसारखौबो बा बर'नि माबाखौ आइडेन्टिटिखौबो आरो दा बेयाव नाजानायाव बे फिल्मावनो जों बेथ' इन्टारनेसनेल नालाय केन्सखौबो अबजार्भ खालामहैनांगौ होननानै माबादि खालामो बिसोर होननानै थांदों जों बे मिसेसजों आंजों थांदों केन्सआव थांफैबाय मा मायथाइयाव थाङामोन बे माबायाव बे 2004 नि उनाव 2004 ना 3 आवनो थांदों जों 3 आव थांदों आरो जायखिया बायदिबाय मोनसे खोथा सोंबावनो आङो बे बोसोरनैसो सिगां जोंनि बे बिटिसि खुंथाइ बा बिटिआर खुंथाइनिफ्राय आलायारन सिनेमाखौ बोखांफिननानै मुम्बाइनिफ्राय लायनानै फोसाबनानै रायजोफोरनो देखायफिनगोन होननानै जों खोनानो मोन्दोंमोन आरो बे खामानियाव नोंथांखौबो बे मिसनाव लांफादोंमोन होननानै जों खोनादोंमोन आচ্ছা बे मा अबस्था दं दा बे मा जानानै थाखो बे खामानिया बे आलायारनखौ जोंथ' गोदोथ' बे देखायबाय नालाय गोदानथ' प्रिन्ट देखायबायथ' फिल्मावसो देखायोमोन नालाय बे फिल्मा लाइभआ देखायखौ एकथा माने 40टा 50टा साइड एक्सट्रा देखायबाथाय फिल्मानो जला जानानै देखायनो हाया जायो आरो बे आवगायनि फिल्मफ्रा बेबायदि जानानै थाला जोब्बाय आरो देखायनो हाला गैला ओमफ्राय गोदानथ' आरो देखायनाय परिबेस गैया नालाय जोंना फिल्मा गोदोसोनानै दंमोन आरो बेसेबां 30 बोसोरनि बारासो 35 बोसोरानो गोलैनानै दं 40 इयार्स गोलैनानै थाबाय ओमफ्राय जों लाकिलि आरो बे दूरदर्शनाव देखायदोंमोन आरो दूरदर्शनाव देखायबा मा खालामनांगौ बेखौ 35 प्रिन्टआव इंलिसनि साबटाइटेल बुयो आरो फिजिकेलि बुनानै दा बेखौ प्रिन्टआव बे प्रिन्टआ जुदि बे समाव 35 खरस मोना एप्रक्सिमेट ओमफ्राय बेखौ खालामबा 80,000 थांदों जोंना बै समाव आरो 80,000 बिराद दा जों बे प्रिन्टखौ हलाव देखायनो अनबाय आरो बे देखायबाथ' बे 1 मास 2 मासावनो गाज्रि जाजोबगोन आरो बे गोमागोन ओंखायनो बेखौ आर्काइभआव प्रिजार्भ खालामसै होननानै आर्काइभआव प्रिजार्भ खालामबाय जोंनो आर्काइभआ जोंनो 80,000 खरस जादों जोंनो 30,000 नङा बिटिसिनि खोथा गैया जोंसो जमा होबाय आरो माने नेसनेल एवार्ड मोननाय फिल्मखौ लाखियो नालाय बिसोर प्रिजार्भ खालामनो थाखाय नेसनेल एवार्ड मोननाय पेन'रामाखौ जों होबाय आरो 80,000 खरस जानांगौ जोंनाव 30,000 थाखा ना 25,000 थाखाल' होदों 25,000 होदों खालि फिल्मनि खरसखौल' होबाय आरो बिसोर थेवबो थाबाय बे ओमफ्राय थायै उनाव जोंथ' बिदिनो खबर गैला गोबाव जाबाय बे 30 ओमफ्राय उनाव बे माबाया आसाम माबायावबो नेसनेल फिल्म आर्काइभ जाबाय आरो माबायाव आसामावबो जाबाय आरो जों पुनेयाव मोनसे आर्काइभ दं आरो फिल्मनि जों जेराव जमा होदोंमोन आरो आसामावबो स्टेट लेभेलाव आर्काइभ खालामबाय बिसोर आर्काइभ खालामनायाव मा जाखो बाव बिसोर जेसेबां नर्थ इस्टनि फिल्म दं एसामिस फिल्मफोर दं ब्लेक एन्ड व्हाइट फुराना गासिबो जा दं लाबोजोब्बाय आरो बिसोर खिन्थु आलायारनखौ हरजायाखै आरो आलायारना माने गोसो जानानै होआखै नामा बिसोर माबा टेकनिकेल प्रब्लेम दं होननानै होजाया होननानै होआखै आरो बिसोर गोसो जानानै होआखै आरो बिसोर ओमफ्राय टेकनिकेल प्रब्लेम जाना आं खिथाबाय बे माबा लायग्राफ्रा मानसिफ्रा नोंनि आलायारन फिल्मखौ माबा टेकनिकेल प्रब्लेम दंनो माबा खबर लाहैद' होननानै सानबाय मा गैला बे माबा जाबाय माने मासरुम थासरुम डेमेज जाबाय बे मासरुम जाबाय बे गैलालै बे सानबाय आरो बे साननानै दं आरो गोबाव जाबाय बेबायदिनो ओमफ्राय बेखौ खिन्थानायनि उनावनो 10 बोसोरसोनि उनावसो बे प्रमद बर' फैनाय समाव बिसोर बुंबाय आलायारना मा अबस्थायाव दं होननानै मिटिं जानानै जों लायनांगौ जाबाय ओमफ्राय आंथ' मिथिला एसेबां गोबाव जाबाय जोंनाथ' प्रिन्टआ गैला खालि बे नेगेटिभ दं नेगेटिभआबो फिल्मनि टेक्न'लजिया गैला नालाय जुगा गैला नालाय बे लेबरेटरियानो बन्द' जाबाय बन्द' जानानै बेसेबां गोबाव ओरैनो गोलैसोनानै दं आरो बेसिबां रिल दं गावबागाव लांजोबद' होनना बुंबाय आरो बिसोर ओमफ्राय जाय लाङा बेखौ ओरैनो जानला मोनला दोनलाबाय बे ओमफ्राय जों जेला बे प्रमदआ फाथायहरबाय आंथ' मिथिया मा अबस्था दंथाय बे फिल्मखौबो माबा गाज्रि जाबायनो टेकनिकेल प्रब्लेम दा दंना गैला जों थांग्रोबासो मिथिगोन जों आरो नेगेटिभआ मा अबस्था दं थांबाय नेगेटिभआथ' प्रिन्ट खालामनो हानाय अबस्था गैला जाला जाबाय मिथिबाय ओमफ्राय बे आर्काइभआव थांबा आर्काइभनिखौ फिल्मखौ नायबाय जों माबादि होननानै चेक खालामबा जों जेरै गोदानाव दिहुनजेनबा जेरै नुयो दाबो बिदि दं आरो बेखौनो सानबाय माने मैखुन सिखुन बेरनानै गैला बेबायदि सानदोंमोन नायबाय इटिस दं आरो गोदान फाखा ओमफ्राय दा बिनिफ्रायनो जों स्केन खालामनानै डिजिटाइज खालामनानै दा आलायारनखौ लाबोदों आरो दा गभर्नमेन्टआथ' आर्काइभनि हिसाबैसो लाबोदों आर्काइभ बादि माने प्रिजार्भ खालामनानैसो लाबोदों बेखौथ' कमार्सियेल देखायनो हिसाबै लाबोआखै खिन्थु
कमार्शियल देखाय जायो बे जोंनि बे खसमथ' आंबोथ' बे प्रडिउसारफोरनि ग्रुपजों रायलायनो थाखाय जोंनि बे 10 जन जे दं बिसोरखौ फिल्मा मा अबस्थायाव दंना गैया जेबो मिथिया नालाय मा रायलायनो फालाय ओंखायनो जेबो रायलायाखैमोन जेला थांनानै नुहैबाय बिदि जाबाय आरो बिसोर बुंबाय फिल्म दिहुननांगौ इसिबांखि खरस जाया फैसा फाथायहरबाय दिहुनबाय बेबायदि जाबाय गरम जालायबाय जोंहा रावबो प्रडिउसारफोरजों कमिउनिकेसन गेप आरो फैनानैसो बुजायफैबाय ओरैबायदि जादों ओरैबायदि जादों होननानै दा फिल्मखौ जुदि देखायफिनोबा जों बे गभर्नमेन्टजों माबाजों बे लायनायफोरजों गभर्नमेन्टजों जोंजों प्रडिउसार रायलायनानै देखायनायनि मोनसे माबा खालामनांगौमोन आरो रायलायगासिनो दंमोन आरो रायलायगासिनो दं बे समावनो आंनावबो एसे फैसा दंमोन बे समाव ओमफ्राय जिनिसखौथ' बे रिलनिफ्राय स्केन खालामना जायो स्केन खालामनानै एसे कारेक्सन खालामनानै जायो बेखौनो आंनाव बेनोथ' थाखा आंनावबो दं जोंनावबो दं आरो ओमफ्राय आंनि थाखा बाहायनानै जों बे माबाखौ जों आरो लायफिनबाय आरो जों लायनानै होनबाथ' जों बेथ' बे माबाथ' जोंनि बे नेगेटिभनि फिल्मनि राइटार जोंना बे 10 जन जे दिद पार्टनारशिपा बिसोरसो बिगोमा नालाय बेथ' लायदोंसो आर्काइभआव प्रिजार्भ खालामनो थाखायसो लायदोंथ' नट फर कमार्शियल देखायनो थाखाय देखायनोबो हागौ बा देखायाबो हागौ बे दस्रा खोथा आरो सेकेन्डारि खोथा ज' जानानै रायलायनानै देखायनायनिबो खोथा रायलायदोंमोन ओमफ्राय जों लायनो हायै जाबा जोंहा फ्रि जाहैबाय जों माबाखौ शेयार खालामनाङा जों मा ओंखायनो जोंनि सेकेन्ड टाइम जों लायनानै जों देखायनाय जादों आरो दा बे अबस्थायाव दं आरोखि आচ্ছা आं जास्ट लास्ट मोननैल' फिसा माने सोंलु दंबावो मोनसेया जाहैबाय मा दा बे आलारिनि उनाव जिउनि सिमां ओंखारबाय फुल फ्लेजेड बर' फिल्म बेनि उनाव खोमसि लामा ओंखारबाय बै समाव बेनि उनाव गोबाव गेप्स थांदों गेजेराव जोंहा भिडिअ फिल्म बर' भिडिअ फिल्मनि जुग थांदों मोनसे बै समाव खालि भिडिअ फिल्म ओंखारदोंमोन फैयै फैयै दा लेटेस्ट ट्रेन्डआव जों नुनो मोनो बोसोरै मोननै मोनथाम बर' सावथुन ओंखारबाय थायो दा बे बर' सावथुन ओंखारबाय थायो बे दासान्दि जा ट्रेन्डआव ओंखारगासिनो दङ दा बे जेरैबायदि कुवालिटिनि माने बर' सावथुनफोर ओंखारगासिनो दं बेयाव नोंथाङा माने एसे सेटिसफाइड नंगौना नङा बा बेनि ट्रेन्डखौ नायनानै नोंथांनि अपिनियना मा जागोन ओरैनोथ' माने ट्रेनाथ' गावबा गाव मोनसे ट्रेनजों थांखायो नालाय ससाइटियानो हक माबानो हक मोनसे गावबा गाव मोनसे माबाजों थाङो आरो जेरै दै बोहैनाया मोनसे धरननि बोहैयो आरो बे धरननि आरो दाबो बे जोंनाव दा बर'नि दा दिनैनि बे 2024 हक बा बे कयेक बोसोरनिफ्रायनो फिल्म खालामो आरो जोंना एखमबाथ' 15ता 20ता 25ता 30ताबो ओंखारो आरो बे खिन्थु अके जोंनि थाखाय बा गावनि गाव नायलायनायाव बा थिगैनो दं जेनेबा गावजों गाव नायोबो नायो अके थिग दं खिन्थु जों जुदि कम्पेयार खालामनांगौबा स्टेटजों बा इन्टारनेसनेल लेभेलजों खालामनांगौबा जों बिसोरनिजों कम्पेयार खालामजाया आरो जोंना अनेक गाहायाव दं जोंनि लेभेलनि थाखाय बे सेटिसफेक्टरि आरोखि जोंनि थाखायसो आरो बे जोंनि थाखाय खिन्थु बे मोनसे ट्रेन्ड दं जे फिल्म इन्डास्ट्रियाव वर्ल्डआव फिल्म इन्डास्ट्रियाव मा फिल्म खालामबा बे प्रथम खाफा जेरै दा सिगाङाव प्राइभेट सासे मानसियानो फैसा दं बे फिल्म खालामो जोंना बांसिन बिदिसो दा जेरावबो दंजोबो पृथ्बियाव बेबायदिमोन जेनेबा खिन्थु बे फिल्म इन्डास्ट्रियाव आरो फिल्म इन्डास्ट्रि बा फिल्मखौ बेबसाय खालामबा आमेरिकायाव होन इंलेण्डआव होन जापानाव होन चाइनायाव होन बा गिदिर गिदिर देशाव डेभेलप देशाव आरो बेखौ फिल्मखौ इन्डास्ट्रि हिसाबै खालामो आरो इन्डास्ट्रि खालामबा बे न'आव जे साफा सानै मानसि खालामा बेखौ कुटिर शिल्पआ जेरै माने न' फिसा फिसा स्मल स्केल इन्डास्ट्रि आरो दा जोंनाव बे स्मल स्केल इन्डास्ट्रि लेभेलाव सोलिगासिनो दं फरेनाव थायो बेबायदिया सोरबा सासे मानसिया फैसा दं बे फिल्म खालामो खिन्थु इन्डास्ट्रि हिसाबै खालामनांगौबा बेखौ कर्परेट स्टाइल खालामनांगौ स्टुडिअ जेरै माने जापानावबो दं बेबायदि स्टुडिअ गिदिर मोनसे स्टुडिअ दं बिसोरसो भारतआवबो जेला प्रथम माबायोमोन फिल्म जायोमोन माने आमेरिकायाव जेला फिल्म इन्डास्ट्रि जायाखै होनबा बेबो स्टुडिअ सिस्टेमजोंसो सालायोमोन आरो गिदिर गिदिर स्टुडिअ कर्परेट आरो दा बेबायदि स्टाइलजोंसो माबायावबो आमेरिकायावबो इंलेण्डफ्रावबो जापानावबो चाइनायाव सोलियोमोन नालाय माबाफ्राव दा भारतआवबो बेबायदिनो बिराद स्टुडिअ खालामोमोन आरो दं आरो जेरै राज कापुर स्टुडिअ माबे स्टुडिअआनो प्रडिउस खालामोन फिल्म माने कर्परेट आरो कर्परेट स्टाइलनि आरो दा जोंनाव बेबायदि नङा जोंना माने आसामावबो बे स्मल स्केल लेभेलावसो दं आरो जोंना बे मोनसे भाइबल इन्डास्ट्रि हिसाबै दाबो जों बुंनो हाया दा बेखौ बे स्मल स्केल बे कुटिर माबायावसो गोलैयो दा जुदि गोजौ लेभेलाव जुदि जानांगौबा जों जों कर्परेट स्टाइलावसो जों आगान होनांगोन आरो आচ্ছা आंनि मोनसे जोबथा सोंलु माने लास्ट कुइसन बे जाहैबाय बे आलायारन सावथुनाव बे नीलकमल ब्रह्म सारा बहाबा गेस्ट एपियारेन्सफोरबायदि ओंखारदोंमोन नामा नुजादोंमोन नामा बेखौ मारैबा ओंखारनो नागिरदोंमोन खिन्थु आरोल' केरेक्टार मोनसे लानानै मोनसेयाव सोदेरबाय आरो बेखौ इभेन आंबो ओंखारदेरदों आरो खिन्थु एनखि दाखौ नीलकमल दाखौ मारैबा सानदोंमोन जों हयथ' जायासै आरो मारैबा मिलायासै आरो एक्टिंआव गैखायामोन बे ओंखायनो मिलायासै नामा जेरै हिरम नार्जारिया नाटक खालामखायो बे ओमफ्राय सासे ओंखारदों सानै ओंखारदों ओमफ्राय गैया आरो
बेबायदि जादों आरो जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै जों आलायारननि जि जारिमिन आलायारना एक्सुवेलि बोरै जोनोम जादोंमोन बोरै बोरै बेनि बेकग्राउन्डआव सोर दंमोन माबोरै दिहुनदोंमोन बेनि गासै बाथ्राखौ जों बांसिनानो मिथिया आरो बेनि दिहुनगिरि बा बेजों नांफानाय मानसिफोरा बांसिनानो सोरगोआरि जालांबाय दिनै जोङो जोंनि फिथिखा थुनलाइयारि गौथुमनिफ्राय फैनानै नोंथांनिफ्राय बे गासै बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो साबायखर थाबाय इयुनाव लोगो मोनलायगोन गोजोन्थों गोजोन्थों